हाग्रामाया फार्स्ट अफ अल बिबो सासे संग्रामी मानसि जोद्धा मानसि अस्त्र लानानै जुजिबोनाय आरो बियो जिबनाव हयतोबा जेननायखौ स्वीकार खालामनो हानाय नङा बेखौ मेसेबनानै सहि होदों बेखौ लानानै खुब नेगेटिभलि प्रसार खालामदों आंनि सायाव आङो जेबो बुङाखै जे बेफोर जेबो माने भेलुबो गैया गोजोन गोरोबथाया खोमसियाव खालामनाय गोरोबथा होनना बुंदों बे गोरोबथाया गनायजाथाव नङा होननानै बुंदों गोरोन्थियावसो खालामनाय होननानै बुंदों मा बुंगोन सार बे समाव बे 17 बोसोराव बिपिएफनि जाय अपोजिशनाव थायो बेखौनो गावथारो जाय अपोजिशनाव थायो बेनो मिटिं खालामनो होनाय जाया बिसोरनि मिटिंफ्राव थांनानै बुलाय सोलाय खालामनानै होखारनाय जायो खुनु राजनैतिक दलखौ बाहाय रोदा सुनो होआ एनि लयार बिसोर जुदि दिनै जोंनो सुप्रिम कोर्ट लयार सोरबा माने बेस्ट अफ दि बेस्ट माने सुप्रिम कोर्ट लयारखौ लाबोनानै जुदि जोंनो लामा दिन्थिफैनो हायोबा दिन्थिफै बिटिआर सरकारा जेबो मावाखै बेनि सायाव बुंदों एकर्डआ जेबो बेयाव खामानि होआखै होननानै बाथ्रा बुंदों रन्जना जेलाव थानांनायनि थाखाय मेगन मोदै फुगारफ्लाबाय थानाय मानसिफ्राबो बिसोरनो जाय मानसिफ्रा आंखौ रन्जननि दालाल हुसियार होननानै बुंदोंमोन बेवहाय हराव लिरनानै गालांदों इउजि ब्रह्म रन्जन दैमारिनि दालाल हुसियार आं माने गिनानै दसे सम न'निफ्राय ओंखारलायाखै आरो ओमफ्राय जों आंनि फल'वारफ्रा बुंबाय जे माने बेखौ खोमोरजोबसै नामा सार ग्राया बिपिएफनि मानसिफ्रानो बिटिसिनिया बै समनि चिफ हाग्रामा महिलारिया पलिटिकेल ग्राउन्डआवनो आंखौ जातिद्र'हि नाम फोसावदों आरो समाज बयकटबो खालामदों समाज बयकटआ बिपिएफआनो खालामदों एज ए हल बिपिएफआनो नाथाय बिएनसिनि सायाव फोथायनाय गोमानानै मानो ओंखारबोफिनखो एनडिएफबिआ बे मोनसे सोंलु थाबाय आरो मा खारनाव आं गोसो बाया दाबो गोसो बाया आं थैजासिम आं गोसो बायनो रोंनाय नङा एनडिएफबि पिस प्रसेसा साक्सेस जायोबा आं बाहा थागोन दा बिनि उनाव बे अफस खालामबाय थाबाय थ' बे रं जियानो जा जि फ्रेश प्रसेस फैयोबा आगोलाव नोंहा जि कनफ्लिक्ट दङमोन शत्रुता एनिमिटि दंलायोमोन बेखौ गारजोबनानैबो मोनसे पिस प्रसेसा स्टार्ट जायोबा नों वेलकाम खालामनांगौ पलिटिकेल एथिक्सआ बेखौनो बुङो फार्स्ट 2009आव जि गेलेदोंमोन आङो बाय टटेलि गान ललेसनेस सिलाइ भारत बमानि इलेक्सन आंखौ बहुत जायगायाव हाबनो होआखै बाक्सानि टटेल बाक्सा जिल्लायाव आंखौ हाबनो होआखै जिहेतु नोंथाङा बै समाव फेलें जानानैब्लाबो नोंथाङा गावखौ दाद खालामना जातिखौ सिबिनायाव नोंथाङा उनफिनाखै मोनसे जायगायावनो थानानै नोंथाङा जातिखौ सिबिबाय थादों बै समाव माबोरै नोंथाङा गावखौ सामलायनो हानाय मिथिनो थाखाय लाइमोनफोरा नैबे समाव बिथांमोना जइन जाखांनायनि उनाव जगदान जाखांनायनि उनाव बिथांमोना मेडियानि सिगाङाव बा समाजारि बिजोङाव बिथांमोना बुङो जे बर' हारिखौ सिबिनो थाखाय जोङो नैबे समाव राजखान्थियाव जगदान होदों राजखान्थियाव जगदान होनानै बिथांमोना जातिखौ हारिखौ सिबिनो हायो नामा मा बुंगोन सासे नोंथाङा आसामनि बाथ्राखौनो आं मख'नो नागिरदों दा बेवहाय न'खराव जे बाहायनाय जे रावफोर बे रावफोराव जों जुदि नोजोर होयोब्ला खाथियाव थानाय बा साखाथियाव थानाय जे असमिया रावफोर दा बेखौ जों बाहायनाय नुयो न'आवहाय दा बे बिथिङाव बैफोरबायदि सुबुंफ्रा माबायदि जानाया गोनांथि दं सांग्रांथि जानाय राव रायज्लायनाय मोनसे लेंगुवेजआ माने थांनानै थानो थाखाय बाराद्राय आफादनि गोनांथि गैया आफादनि मदद नाङा बिसोर गावनो केपेबल जाबाय आरो जोंनाव बे माइन्डसेटआ दङ जे जों माबा मोनाबा आफादनि मदद लागोन आरो जोंनो आफादा जेब्लायबो मदद होनांगौ राजनितिया मदद होनांगौ मोनसे एपिल आं खालामनो सानो मा जेरावखि थाया मानो बर'फ्रा गिदिर गिदिर सिटियाव थायोबाबो मोनसे एस'सियेसनाव थालाय लायोबा गाव गावनि एन्टिटि आइडेन्टिटिखौ जेरावबो जों लाखिलायनो हागोन आरो थ' मोनसे मा क्वालिटि जेनेरेसननि गोनांथि जादों खारन नोङो दा दिनै बैसागु फालिगोन कनफारेन्स खुंगोन जै बर' हारिनि जै होगोन आन्दलन खालामगोन खिन्थु बेनि कनसिकुवेन्सआव नों जुदि क्वालिटि जेनेरेसन क्रिएट खालामनो हायाबा बे गासिबो एफर्टफ्रा गासिबो दैयाव थांजोबो मानसिया दिनै एमए फरायनांगौ बा एमएबिटि फरायनांगौ बा मा फरायनांगौ मास्टार डिग्रि पिएइचडि बेनोल' मोनसे टारगेट जायालासिनो बिभिन्न दिगाव जुदि गाव गावखौ दानो थाखाय मोनसे केरियार बा मोनसे कर्स बायदिसिनाफ्राव थाङै थाङै नों स्पेसियालाइज जायोबा डान्सआव स्पेसियालाइज जायोबा थ' इक'नमिया इज ए मेटार अफ एक्सप्लरेसन अफ दि पसिबिलिटि नोङो इक'नमिखौ बहा नागिरो नों मानो केरेलायाव नागिरो
नों मानो गुजरातआव नागिरो बाट नोंनि माइन्डखौ नों जेला एप्लाइ खालामगोन नोंनि जायगायावनो देट केन बि एक्सप्लर गोलाव सम समाज फोसाबनायजों लोगोसे नोंथाङा राजखान्थिनि बिथिङाव नुबाय थादों बे समाव आङो सारनिफ्राय मोन्थिनो थाखाय आखायाव लागोन जे सारा माबेसिमहालागै पलिटिकेल लेभेलाव नोंथाङा थागोन बा राजखान्थियारि दैदेनगिरि हिसाबै थागोन आजिरा मोब्लायलाय लागोन सार खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ गासैखौबो नैबे समाव बरायना लाबाय नोंथांमोननि गेजेराव राजखान्थियारि बिथिंखौ लानानै आरो गुबुन गुबुन आयदा बै आयदाफोरखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनखौ लेंहरनानै जोङो नोंथांमोननि गेजेराव मोगा-मोगि आयदा बेखौ जों लाबाय थादों दिनैबो जों सासे बिथां गेदेमाखौ जों लेंहरना लाबोदों बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ बिथांनिफ्राय जोङो आथिखालनि राजखान्थियारि बिथिं आरो गुबुन गुबुन नोजोरखौ नायनानै बर' माहारिबाद बा बर' हारिनि थाखाय जे माबायदि जानाया बा सासे सुबुङा माबायदि जानाया गोनांथि दं सासे बर' फिसा हिसाबाव बिथाङा माबायदि जायोब्ला जे हारिखौ जातिखौ फोथांलांनो हागोन बैफोरनि गुबुन गुबुन आयदाफोरखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया मोनसे मोगा-मोगि आयदा लाबोदों जोंनि गेजेराव आलासि महरै जों लेंहरजानानै मोनदों मानगोनां बिथां आसामनि मन्त्रि बिथां इउ.जि. ब्रह्म बिथाङा जोंनि गेजेराव दंफैयो गिबि गिबियावनो सारखौ बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ बरायनो लादों बरायबाय गोजोन्थों जिहेतु जों नुनो मोन्दों बिसायख'थिया दा सोलिबाय थादों गुबुन गुबुन बिथिङाव गावबा गावनि जे दोलो बे दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव जुजिनायाबो सोलिबाय थादों दा नोंथांमोननि जे NDA थामहिनबा BJP AJP आरो UPPL बे राजखान्थियारि दैदेननायनि जाखिनि बिसायख'थि फोसावदिङा माबायदि सोलिबाय थादों गिबियावनो बयनिबो खुलुमनाय जासिग्रोबाय बड'लेण्ड बुब्लिनि जायफोर नायगिरिफोर आरो बड'लेण्ड बुब्लिनि जाय न'खर फेमिलि बिथांमोननोबो आरो आङो बे बिथिङाव बुंनो सानदों मा जों बिटिआर ओनसोलाव खुब गणतान्त्रिक भाबै मोनसे मोजां थासारियाव बिसायख'थि जानो थांगासिनो दङ जायखौ जों सिगाङाव मोनाखैमोन दा बेवहाय बयबो गोसो मथे फोसावनाय हाबाफारि मावदों गावनि एजेन्डा मथे मिटिं खालामदों रावबो रावखौबो हेंथा होलायलायाखै बे थासारिया बिटिसिआव गैयामोन आरो दिनै बे थासारिया फैबाय जोबोद गोजोन थासारि आरो माने गणतान्त्रिक आरो सुबुं दाराखौ जों मान होनानै फोसावलायगासिनो दं दा फोसावनाय हाबाफारिया जोंना जोबोद मोजाङै सोलिबाय थादों आरो जोंनि थांखिफोरखौ जों बुंदों गासै भारतबर्षआव NDA-नि मोनसे बार बारदों जिहेतु आरो प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया खेबसे प्रधान मन्त्रि जाबावगोनाबो रोखा बे हिसाबैनो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्राबो दिल्लीयाव जि गभर्नमेन्ट फैयो दिनै दा आसाम गभर्नमेन्टथ' दानो थाङाखै जों एबा काउन्सिल गभर्नमेन्ट दानो थाङाखै खिन्थु दिल्लीयाव जि गभर्नमेन्ट फैयो बेजोंनो थाफानायनि मोनसे थांखि लानाय बादिखौ जों नुदों आरो गुबुन गुबुन हारिनि गेजेरावबो मोनसे बिसास बा फोथायनाय सोलायनायखौ नुनो मोन्दों दे थांनाय समाव 10 बोसोराव जों बर' अबर' मोनसे बारहावाजों राजनिति खालामबोबाय आरो अबर' होननाय मोनसे कनसेप्टजों 9 बोसोरनिया 10 बोसोर सासन खालामदों जेराव केम्पेइनबो नाङा प्रसारबो नाङा थाखा फैसाबो नाङा बर'खौ फारसे मोनसे जायगायाव दोननानै बर'फ्रा ज' जानानै बर'नि राजनैतिक सत्ताखौ धंस' खालामनाय थांखिजों बिसोर गेलेबोदोंमोन नाथाय बे थासारियाबो दिनै गैला आरो जोबोद गोजोनथाव मोनसे दा सब हारि माहारि ज' लोगो नांलायलायनानै मोनसे हान्जानि थांखि बा बिनि सम्भाबना फिउचार बियो देरहागोन देरहाया बेखौ नायनानै गासैबो हारिनि मानसिफ्रा भट होनो मोनसे थांखि लादों ओंखायनो जों दा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव जयन्त बसुमतारीनि थाखाय जोङो दा बांसिन एसे पकेट माने मानसिफोरजों रायलायनाय कनसालटेसन जों प्रग्रामफोरखौ खालामबाय थादों माखासे साननि उनाव माखासे गिदिर गिदिर प्रग्राम खालामगोन मोजाङैनो थांगासिनो दं जों देरहासार जागोन नोंथांजों जों राजखान्थियारि बिथिंखौ सावरायबावगोन दा बिनि सिगाङावनो जों माहारि दानायनि सोमोन्दै जों नोंथांनिफ्राय सावरायनो थाखाय आखायाव लागोन नोंथांनिफ्राय जों मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु जों नुनो मोन्दों सम सम बेरेखा दोलोफोराबो बे बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोन्दों जे बर' हारिया अलखदाव फैबाय बिटिसिआ अलखदाव फैबाय बे समाव बर' हारि हिसाबाव बा बिटिसि बासि हिसाबाव खैफोदावसै होननानै
दा बुंदों नोंथाङा सासे लिरगिरिबो सासे नोंथाङा सानसुमैबो आरो बेजों लोगोसे नोंथाङा सासे पलिटिसियानबो बे समाव मा बुंगोन जे थारैनो बर' हारिया बे समाव अलखदाव आरो खैफोदाव नामा? दिनैनि दिनाव सोरबा दैदेनगिरिया बर'आ खैफोदाव दं अलखदाव दं होननाय बे जि बाथ्राखौ फोसावनाय आं बेखौ एसे डिफिटिस्ट मेन्टेलिटि मोनो माने एसे मेन्टेलिटिया बेना एसे जेननाय मेन्टेलिटि डिफिटिस्ट आरो जाय गोसोआव जेब्लायबो गिनाय आरो जेननाय मोनसे सानस्रिखौ लानानै सोलियो बेयो जिबनाव बहुतबार जेनो बहुतबार थैयोबो मोनसे थिउरियानो दंखायो जे थैनायनि आगोल मानसिया थैनायखौ गिनो नाङा थैनायखौ लानानै दा गियोबा नों बहुतबार थैगोन जिबनाव बर' हारिया थैनायनि बाथ्रा फैया थैनाय थांनाया जोंनिल' आखाइबो नङा मोनसे नेचारेल थिउरि दङ जे दिनै जुदि मैथा बिफांखौ नोङो दानस'नानै हायाव जुदि फुथुनानै दोनो रोदाजों जबाय नों सानगोन मा बे रानजोबलांगोन नाथाय बे मैथानि बबेबा मोनसे पर्सना हाजों लिंक जानानै बेवहायनो रोदा सुलाङो आरो बियो बिफां गसंफिनो थ' हारियाबो बेबायदिनो जे मोनसे हारि जुदि दङबा दुनियाव बे हारिया मोनसेल' खारनाव जोबलाङो बे जाबाय पपुलेसना जुदि जोबलाङोबा पपुलेसन जोबलाङाबा बे हारिखौ रावबो फोथैनो हाया आरो मोनसे हारिखौ लाखिनांगौखौ मानो सानदों जे जोङो आफाद दाबाल' हारि थाङोबा राजनितियाल' हारिखौ फोथाङो बेल'बो नङा जोङो आफाद दायो राजनिति दायो हारिनि जौगानाय समाजनि जौगानायाव मदद होनो हायो नामा माखासे पलिसिनि गेजेरजों नाथाय मोनसे आबुं हारिनि केरेक्टारा मा जाहैबाय एभ्रिवान माने साफ्रोमबो बे हारिनि सोद्रोमाफ्रा गावनो गाव केपेबल सोद्रोमा जायो स्किल केपेबल एन्ड सेल्फ डिपेन्डेन्ट जायो जे गुजरातिफोरखौ जुदि नायोबा मेजरिटि गुजरातिनो आफाद नाङा गुजराति हिसाबै थांनानै थानो गावसोरनि केपाबिलिटि आरो स्किला ओरैबायदि जे बिसोरखौ मोनसे सेल्फ कनफिडेन्स होयो जे आं हारसिंनो गुजराति हिसाबै थांनानै थानो हायो दा बे बर' हारियावबो साफ्रोमबो बर' लाइमोनखौ केपेबल बर' इउथ बा बर' लाइमोन हिसाबै जों जुदि दानो हायोबा सोरबा कालसाराव सोरबा स्पर्ट्सआव सोरबा लिटारेचाराव सोरबा मेकानिकेल टेकनिकेल सोरबाया माने बिदिनो हिस्ट्रियाव सोरबा जानो हागौ सोरबा नेचार लाभार जानो हागौ सोरबा एन्टारप्रेनियर जानो हागौ NGO बानायदों थ' बिभिन्न फिल्डआव केपेबल बर' लाइमोन बेनो मोनसे थांखि जे गभर्नमेन्टफ्रा बेखौनो राजनितिया बेखौनो जों थांखि लानांगौ जे जोंनि बर'आव मालायनि सायाव सोनारनानै जानांनाय बर' मानसि जाहाथे थाया बिजनेसानो जाया मायानो जा आरो बे साइडआव जों जुदि एग्जाम्पल नायोबा बर' आइजोफ्रा बहुद डेभेलप जादों बर' आइजोआ साख्रि नागिरा बारा बर' आइजोआ बिजनेसनि थाखाय बा थिखाबो मावा खिन्थु बर' आइजोफ्रा जेराव असम्भब जादों बाहाय उइभिं बानायदों जिनि दखान खालामदों मैगं दखान खालामदों आरो दा बर'फोरनि फेमिलि इकनमिया जुदि एसे इमप्रुभ जादोंबा बर' आइजोफोरनि बहुत गिदिर मोनसे अबदान दङ थ' जों हारि कनसेप्टखौ एसे बांद्राय बे आन्दलन आरो संगठन बेवहायल' दोननो नाङा जों इन्डिभिजुवेलि साफ्रोमबो मानसिखौ जुदि केपेबल बानायो स्किल बानायो इडुकेसनेलि टेकनिकेलि आरो लाइफनि जि प्रफेसन बेसिकेलि कनसेप्टआ चेन्ज जानांगौ आरो माइन्डसेटआ अब्ला नों बे हारिखौ रावबो फोथांनो हाया सिनरि दिनैहाय मोनसे स्टेट गैया नाथाय सिनरि हारिखौ रावबो फोथांनो हाया सिनरिफ्रालाय जाहैबाय बांसिनानो कमार्सियेल आरो बिजनेसमेन गोजा खिन्थु सिनरि हारि हिसाबै बिसोर दंबाय थायो थ' जोंथ' दा 6 शिडिउल मोनबाय दा जायफ्रानाखि हारिया थैनोसै होनबाय बा BTC अलखदाव दंबाय 17 बोसोर जायफ्रा सासन खालामदों बिसोरनिफ्राय बांसिन ओंखारबाय थादों थारमाने BTCनि स्ट्रेंथखौनो बिसोरो बुजिलाङाखै जिनिसखौ BTCनि पावार एन्ड स्ट्रेंथआ मा स' गोसो जायोबा BTCआ मा खालामनो हायो मा खालामनो हाया बे एक्सारसाइसखौनो बिसोर कमप्लिट खालामलाङैनि खारनाव BTCनि पावार आरो स्ट्रेंथखौनो जोबोद दुरबल सानो आरो बिसोर दा बेबायदि जेबो जायाखै आरो यां जेनेरेसना मर डेडिकेटेड एन्ड कमिटेड जोंनि उनावहाय जायफोर फैगोन बिसोर ओरैबायदि डेडिकेटेड जेनेरेसन प्रफेसनेलि डेभेलप जाबोदों बिसोरो बहुत फिल्डआव स्पेसियेलाइजेसन फैदों थ' बे हारिया बारा गोबाव गैलिया 10 बोसोरनि उनाव बे जेनेरेसनाव आखायाव गोलैहैसिगोन जोंनि हारिखौ दैदेननायनि थ' बे जेनेरेसननि आखायाव आङो
बर' हारिखौ थांनाय जेसेबां गोलाव जों नुबोदों आरो बेनि तुलनायाव बांसिन सेफ आरो सिकिउर होननानै आं सानो आरो जिहेते नैबे बाथ्राखौ बुंनाय बाथ्राया बे राजखान्थियारि राव नामा जेराव खैफोदाव बाथ्रा बुंदों जिहेते अलखदावसै बे मोनसे मा ट्रेडिशनेल पलिटिक्सआव इन्डियायाव बेनो सोलिबाय थादों बेसिकेलि कंग्रेसफ्रा माने दिनै बुंबाय थादों भारतनि संबिधाना संकटआव दं कंग्रेसफ्रा बुंबाय थादों भारतीय समाजा धंस जालांगासिनो दं बे मोनसे पलिटिकेल फ्लइड पलिटिकेल टेकनिक बादि आदा बर' हारिखौ सिगिनानै बिदिनो सोरबाया माने राजनितिक मुलाम्फा लानो नागिरदों जे बेवहाय उद्देश्यफ्रा जाहैबाय मा सिगांनिया रासिन केपेबलमोन आरो एक्सपार्टमोन आरो दानिया जेबो रोंसिना दुर्बल बेबादि देखायलायनानै राजनितिक मुलाम्फा खालामनो नागिरलायनाय बाथ्राखौ जों मिथिगौ पलिटिक्सआव ओंखायनो खिन्थु बर' जाथिया बेजोंबो गोजावला दिनै बयबो एसे रियेलिस्टिक जाबाय आरो मेचियर्डबो जाबोबाय आरो बे टाइपनि प्रपागान्डाखौ जेब्लानाखि सिनियर लिडारफ्रा फोसावो आं एसे लाजिखाङो जे गावनि 40-50 इयार्सनि स्ट्रागोलनि जे एक्सपिरियेन्स जिखिनि बिल्डआप जाबोबाय बर'आव पलिटिकेलि मा मोनदों मोनाखै बे आलादा बाथ्रा खिन्थु जोंनि मेन्टेलिटि मेचुरिटि माइन्डसेट आरो भिजन बेयावबो बहुत डेभेलप जाबोबाय आरो बेखौ जों फोथायनो हायाबा बोरै जानो जे नों क्रिएट खालामनाय जेनेरेसना जे गासिबो दुर्बल जाजोबलांबाय अब्ला नोंनि क्रिएसनानो फेलियर नोंनि भिजना फेलियर जाबाय नामा that I'm created by somebody and I have created many people खिन्थु नों जुदि सानो जे नों क्रिएट खालामनाय जेनेरेसना गासिबो फ्लप जाजोब्बाय होनना बुङो बेथ' बे मोनसे बे डिफिटिस मेन्टेलिटियानो बे जेननाय मेन्टेलिटि बे रं कनसेप्टआनो so we have to have a confidence in your माने generation which you have created in your life नों जाय जेनेरेसनखौ क्रिएट खालामदों बेनि सायाव एसे कनफिडेन्स लानाया मोजां खारन जेननायनि प्रथम स्टेपआ जाहैबाय लेक अफ कनफिडेन्स नोंहा जुदि कनफिडेन्स गैयाबा नों जेनगोनानो बे राजनितिक बाथ्रा आरो बेखौ कनसियास बर'फ्रा रावबो दा फोथायला आरो सारनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेते बर' माहारिखौ दानो थाखाय रायजो राजा आरो सुबुंफोरा दा थामहिनबा लाइमोनफोरा आरो सांग्रां नोगोरारिफोरा माबायदि जानाया गोनांथि जिहेते बर' माहारियारि बादखौ दानायनि बाथ्रा बा बर'खौ गोजौ फारसे गेरेमसा खालामनायनि बाथ्राखौ जिहेते माबायदि जानाया माने जों हारि दानाय थाङोबा एक्सक्लुसिभ थिउरियाव थांनो नाङा जे जों बर'ल' बर'नि थाखायल' आरो बर'आनो गुबुन जेबो गैया बे एक्सक्लुसिभ थिउरिफ्रा मोनसे हारिखौ फोथांनो हाया आरो एसे टु साम एक्सटेन्ट जेराव बहाबा जोङो एसे इनक्लुसिभनेसबो फैनांगौ आरो माखासे दङ जायखौ जों नाजावनो हाथारा बेखौ जों नारगारनानै सोलिनांगौ जायो हमनानै लादो जों मोनसे समाजनि बाथ्रा बुंदों हारिनि बाथ्रा बुंदों बे थिउरिटिकेलि जों बेसेबां कारेक्ट बेबो खोथा थिउरिटिकेलि कारेक्ट जायाबा प्रेक्टिकेलिबो कारेक्ट जाया आरो देयर इज ए ग्रामार अफ ससाइटि होननाय जिनिस दङ नोंनि समाजाबो इंलिश समाजनि इभलिउसन प्रग्रेस एचिभमेन्टआ जेरै फैदों एखे प्रसेसआवनो नोंबो फैगोन फिसा हारिबाबो एखे फर्मुलायावनो गोलैगोन नों थ' बे जिनिसखौ बुजियाबा नोंना नों मा मावनांगौ बेखौ बुजिनाय नङा दहाय आं बुंनाय बाथ्रायानो बेनो सिगाङाव जे जोङो एबोल एन्ड केपेबल इयुथ्स फर्म खालामनांगौनि खोथा फैदों बाहाय मानसिया दिनै एम ए फरायनांगौ बा एम ए बिटि फरायनांगौ बा मा फरायनांगौ मास्टार डिग्रि पिएइचडि बेनोल' मोनसे टारगेट जायालासिनो बिभिन्न दिगाव जुदि गाव गावखौ दानो थाखाय मोनसे केरियार बा मोनसे कर्स बायदिसिनाफ्राव थाङै थाङै नों स्पेसियालाइज जायोबा डान्सआव स्पेसियालाइज जायोबा थ' इक'नमिया इज ए मेटार अफ एक्सप्लरेसन अफ दि पसिबिलिटि नोङो इक'नमिखौ बहा नागिरो नों मानो केरेलायाव नागिरो नों मानो गुजरातआव नागिरो बाट नोंनि माइन्डखौ नों जेला एप्लाइ खालामगोन नोंनि जायगायावनो that can be explored. You can explore the possibility. बेहायबो इक'नमि दं खारन नों नोंनि जायगाखौ गारनानै खारनानै गुजरातआव नों लाइफ नागिरहैदों अरेज नों 10 जन मानसिया थांदों 1000 जन मानसिया बाहेरानिफ्राय फैनानै बेहाय लाइफ नागिरफैदों लाइफखौ मोनफैदों आरो बे जिनिसखौ नाय हारि दानाया मोनसे
इमसनेल इस्युबो दङ इमसना माखासे जिनिसनि सायाव जोंहा माने कमिटेड जानांगौ आरो बाहाय जों नाजानांगौ जों रावा एक नाम्बार माने दा मोनसे फेक्टर बियो लेंगुवेजखौ जों खुनु खारनाव कमप्रमाइज खालामनो हाया प्रिथिबियाव ओरै हारिबो दङ जे हारिमु गोमालांजोब्बाय ट्रेडिसन गोमालांबाय हारिनि खुनु एलिमेन्टआनो गैला खिन्थु लेंगुवेजआ दं अब्लाबो बिसोर मोनसे हारि हारसिङैनो हारसिङैनो रावखौ लाखिनो हायोबानो मोनसे हारि जानो हागौ गासिबो गोमालांजोबोबाबो जोंहाथ' दा आबुं हारिमुबो दं ट्रेडिसनबो दङ हिस्ट्रिबो दङ आरो लेंगुवेजआ दङ बेनि फारसे मोनसे डेडिकेसना नांगौ आरो मोनसेया जाहैबाय मा मोनसे एपिल आं खालामनो सानो मा जेरावखि थाया मानो बर'फ्रा गिदिर गिदिर सिटियाव थायोबाबो मोनसे एस'सियेसनाव थालाय लायोबा गाव गावनि एन्टिटि आइडेन्टिटिखौ जेरावबो जों लाखिलायनो हागोन आरो थ' मोनसे मा क्वालिटि जेनेरेसननि गोनांथि जादों खारन नोङो दा दिनै बैसागु फालिगोन कनफारेन्स खुंगोन जै बर' हारिनि जै होगोन आन्दलन खालामगोन खिन्थु बेनि कनसिकुवेन्सआव नों जुदि क्वालिटि जेनेरेसन क्रिएट खालामनो हायाबा बे गासिबो एफर्टफ्रा गासिबो दैयाव थांजोबगोन स' क्वालिटि जेनेरेसन खालामोबासो जायो ओंखायनो लाइमोनफ्रा फरायनायाव गोसो होनानै आरो बा लाइफनि प्रफेसनफोरखौ मोजाङै एसे सिरियासलि लानानै डेडिकेटेडलि साक्सेसफुल लाइफ जायोबा बे हालुवा जाबाबो साक्सेसफुल जानांगौ मेकानिक्स जाबाबो साक्सेसफुल जानांगौ आरो दिनै जुदि आङो गुजरातखौ कम्पेयार खालामनानै नायो बा बेंगलखौ कम्पेयार खालामनानै नायो सासे मानसिनि जिबनाव थांनानै थानो थाखाय बाराद्राय आफादनि गोनांथि गैया बिसोरनाव आफादनि मदद नाङा बिसोर गावनो केपेबल जाबाय आरो जोंनाव बे माइन्डसेटआ दङ जे जों माबा मोनाबा आफादनि मदद लागोन आरो जोंनो आफादा जेब्लायबो मदद होनांगौ राजनितिया मदद होनांगौ खिन्थु गुजरातआव जुदि आङो दा गान्धीनगराव थाङो जुदि आं बुङो जे गुजरातखौथ' मदिया बिराद डेभेलप खालामबाय गान्धीनगरा बहुद डेभेलप जाबाय गान्धीनगरनो जिखुनु दखानदारा बुंगोन जे गान्धीनगरखौ जों डेभेलप खालामदों मदिया प्राइम मिनिस्टार जादों बे आलादा बाथ्रा बाट गान्धीनगर बा गुजरातखौ डेभेलप खालामनाया जों खालामदों बिसिनि एन्सारा बे अथच जों आसामनिफ्राय मदिनि नामखौनो लायगोन जों बाहाय मदिया डेभेलप खालामदों गुजरातनि मानसिया बिदि बुङा थागिबिफोरा गावसोरखौ क्लेम मदिया जोंखौ हेल्प खालामदों न' डाउट खिन्थु डेभेलपखौ जों खालामदों थ' बे मेन माइन्डसेटफोरा गावबो जुदि एसे बयबो एसे सेल्फ डिपेन्डेन्ट जायोबा सेल्फ कनफिडेन्स थानाय जुदि जेनेरेसन फैयो बे जेनेरेसनखौ रावबो फोजोबनो हाया आरो ओंखायनो फरायसा आफादा दिनै सोमावसारबोबाय सोमावसारनायनि जारिमिन दं खिन्थु बै बिथिङाव दिनै मोनसे क्वालिटि जेनेरेसन दानायनि एबसुनिफ्राय जिखिनि इनिसिएटिभ लाबाय थादों बियो थांबाय थागोन आरो बिनि फिथाइबो थायबाय मोजां मोनसे बिथिंबो आरो सारनिफ्राय आं मिथिनो नाजागोन जे जों सम सम गुबुन गुबुन जायगाफोराव जों थाङो आसामनि बाथ्राखौनो आं मख'नो नागिरदों दा बेवहाय न'खराव जे बाहायनाय जे रावफोर बे रावफोराव जों जुदि नोजोर होयोब्ला खाथियाव थानाय बा साखाथियाव थानाय जे असमिया रावफोर दा बेखौ जों बाहायनाय नुयो न'आवहाय दा बे बिथिङाव बैफोरबायदि सुबुंफ्रा माबायदि जानाया गोनांथि दं सांग्रांथि जानाय राव रायज्लायनाय मोनसे लेंगुवेजआ माने सासे बिराद गिदिर लेंगुइस्टिक सासे फैदोंमोन दिल्ली इउनिभार्सिटिनि सानसे दुलार थुनलाइ आफादनि कनफारेन्सआव सासे बिराद गिदिर माने लेंगुइस्टिक आरो बियो जों बर' मानसिफोरनिफ्रायनो माखासेया सोंदों आरो बेखौ जे बर' रावा थैलांसिगोन नामा जों बोरै थांनानै थागोन बेनि लामाया मा स' बे सिम्पल मोनसे एन्सार होबाय मा रेडिमेड दुनियाव बेबायदि खुनु फर्मुला गैया जे रावखौ बोरै फोथाङो खिन्थु एन्सार मोनसे दङ जे मोनसे रावा थैलांनाया जेब्लानाखि बे हारिनि फेमिलिफ्राव थैलाङो अब्ला बे रावा थैयो फेमिलियाव जुदि इभेन रिटेन लेंगुवेज नङैयाबो हम लेंगुवेज जानानै थायोबा बे लेंगुवेजखौ रावबो बुथारनो हाया स' आप टु दि बर' फेमिलि आप टु दि बर' पिपोल माने बिसोरो बर' रावखौ बबाव हमथानो लुबैदों जोंनि माइन्डसेटआ मा बर' रावा लेखायाव थानांगौ टिभियाव निउस फरायनांगौ गिदिर गिदिर मिटिङाव बर'नि लेक्सार होनांगौ खिन्थु न'आव रायलायाबाबो जायो माखासे फेमिलिनि माइन्डसेटआ बे आरो
I'm बर' आं न'आव बर' रायलायाबाबो अरजाया खिन्थु आं बर' मानसिया खिन्थु खोथाया नेसेसिटिया बेसो जे प्रायरिटिया बेसो जे नों न'आव बर' रायलाय बाहेरायाव जेखि लेंगुवेजजों नों सोलिया मानो स' हम लेंगुवेज हिसाबै थांनानै थानाय हारि रावखौ रावबो फोथैनो हाया आं सासे रायजो सभानि एमपि आरो रायजो सभानि एमपिनि उनावहाय आंनावबो गथ' सासे दङ हिनजावसा गथ' कनभेन्ट फरायनो हायो दिल्लीयाव फोरोंनो हायोमोन आङो जिखुनु स्कुलाव फोरोंनो हायोमोन खिन्थु बेसिकखौ आं बर' मिडियामजों फोरोंसै होननानै क'क्राझार इउ एन ब्रह्म एकाडेमियाव फरायफैदों फरायगासिनो दं हायार सेकेन्डारियाव फरायबाय कलेजाव फरायबाय बिदि मेन्टेलिटिखौ बयबो लानो हाया आं बेखौ लानांगौबो होननानै साना खिन्थु दिनै माखासे फरियालबो दं आरो इंलिस मिडियाम फरायो फिसा फिसौफ्रा खिन्थु न'आव स्ट्रिक्टलि बर' रायलायो बेफोर फेमिलिफोरखौ जों एप्रिसियेट खालामगोन खिन्थु माखासे फेमिलि दं जायफ्रानाखि खुब गोरोंबो नङा बे फेमिलिया नाथाय बिसोर देखायो जे मोनसे स्टेटास जे जोङो एसे हाइ फाइ स्टेटासआव थानाय फेमिलि होननानै बेफोर जोंनि थाखाय मोजां मोनसे बिथिं नङा बेयो जोंखौ सोलायनांगौ माइन्डसेटखौ खारन बिराद गिदिर गिदिर नेताफ्राबो दिनै नरेन्द्र मदियानो होन बे गावनि गुजराती मानसि लोगो मोनबा गुजरातीजोंनो रायलायो बे आरो जोंनि मेन्टेलिटि माबाफ्रा माने न'खराव जिखिनि राव बाहायनाय बेखौ गावनि रावजोंनो गावनि रावजोंनो बाहायनो आङो नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेथु जों नुनो मोन्दों गुबुन गुबुन समाव जे लाइमोनफोरखौ राजखान्थि बिथिङाव जों सोसननायखौ नुनो मोन्दों जे गोनांथिथार दं नामा जे लाइमोनफोरा बे राजखान्थि हान्जायाव हाबनाय नोंथांमोननि UPPL राजखान्थि हान्जा आरो गुबुन फारसेजों जों नोजोर होयोब्ला BPF राजखान्थि हान्जायाबो जगदान होबाय थानायखौ जों नुनो मोन्दों दा बेवहाय मोनसे सोंथि जाखाङो जिहेतु लाइमोनफोरा नैबे समाव बिथांमोना जइन जाखांनायनि उनाव जगदान जाखांनायनि उनाव बिथांमोना मेडियानि सिगाङाव बा समाजारि बिजोङाव बिथांमोना बुङो जे बर' हारिखौ सिबिनो थाखाय जोङो नैबे समाव राजखान्थियाव जगदान होदों राजखान्थियाव जगदान होनानै बिथांमोना जाथिखौ हारिखौ सिबिनो हायो नामा मा बुंगोन सासे नोंथाङा राजनितियाव जगदान खालामनानै जातिखौ सिबिनो हाया होननायबो गैया राजनितिजोंनोल'जों जे जाति सिबिनायबो जायो बेबो बाथ्राया सैथो नङा दिनै जुदि तामिल जातीयताबादनि बाथ्रा बुंबा बिसोर पलिटिकेलि खालामो पलिटिकेल पार्टिफ्रानो तामिल जातीयताबादखौ लाखियो आरो केरेलानि बाथ्रायाबो बेहायनो फैयो बा गुबुन हारिनि बाथ्रा खिन्थु बे कन्टेक्सटा एसे आलादा आलादा आरो जों बेसेबां पपुलेसन दङ जों बेसेबां डमिनेटिं दा जों बर'बादियाव एसे कम्बाइन एफर्ट जानांगोन पलिटिक्सआबो खालामनांगोन खामानिखौ आरो जोंनि जातीय संगठनफ्राबो खालामनांगोन दा लाइमोनफोर पलिटिक्सआव हाबनायखौ बे मोनसे गोदान ट्रेन्ड बे अल इन्डिया जेरावबो आजकाल कंग्रेसआनो जा BJPआनो जा बहुद माने भटिं राइटआ फैनाय लोगो लोगो जइन जानायखौ नुनो मोन्दों आरो बेनि थाखाय बिसोरखौ नार्सार खालामनो थाखाय पलिटिकेल पार्टिफ्राबो बहुद विं खालामो खिन्थु लाबोनानै बिसोरखौ डाइरेक्ट इलेक्शनारिं पलिटिक्सनि ट्रेनिं होनाया इथिकेलि खुनु राजनैतिक दलनि थाखाय मोजां नङा बिसोरखौ इथिकेलि नायोबा जे जोङो पलिटिकेल पार्टिनि आन्डारावनो बिखायावनो लाबोनानै बिसोरखौ जोङो गाव गावनि लाइफआव डेभेलप जानो थाखाय इडुकेसन दिगाव होन माबायावनो होन बिजनेस दिगावनो होन मोनसे ट्रेनिं होनानै जों जुदि जेनेरेसन मोजां डेभेलप खालामनो हायोबा राजनितियाव फैनानैबो बेखौ सोलोंनो हायोबा मेनेजमेन्टनि दिगावनो होन ससियेल सार्भिसनि खोथायावनो होन बेखौ फोरोंनो हायोबाथ' गाज्रि नङा नाथाय बेखौ रावबो होबथानो हानाय नङा खारन जायफ्रा भटिं राइट मोनबाय बिसोर भट होनो हायो जेला पलिटिकेल पार्टियाव जइनबो जानो हायो दा UPPL दलाव नुनायाव आङो बेबायदि एसेबां टिनेजारफोरखौ जइन जाहोनायखौ नुवाखै आजिखालि नुनायाव खुब गोरलै गोरलै नुयोबाबो एजआ बिसिना टिनेजार नङा खिन्थु हानायमानि बेखौ बांद्राय टिनेजारफोरखौ पलिटिकेल पार्टियाव लाबोनाया आं बेक्तिगतभाबै बारा सापर्ट खालामा आरो जायफ्रानाखि बिल' एज भटिं राइटबो मोनाखै बे आरो ओमफ्राय लाइमोनफ्रा दिनै जुदि पलिटिकेल पार्टियाव जइन जानानै बे बाथ्राखौ बुंदोंबा बिसोरखौ बिदियैनो फोरोंनाय जादों बुंनो थाखाय खारन पलिटिकेल स्टेटमेन्टखौ रोङा बिसोरो बे समाव सोलोङाखैबो माबादि स्टेटमेन्ट होनांगौ स' जइन जानो लाबोनाय समाव बिसोरखौ जेरैबायदि फोरोंनाय जायो बिदियैनो बुंनाय जायो थ' राजनितियाथ' नोङो मोनसे
इनक्लुसिभ मोनसे प्लेटफर्म जायो बाहाय मोनसेल' हारिनि थाखायबो मावनो हाया गुबुन गुबुन आरो जोंबादि बर' हारिनि थाखाय जायनाखि पपुलेसन पॉइंट अफ भिउ जों बहुत खम मोनसे इलेक्सनखौ देरहानो थाखाय गुबुन गुबुन हारिनि मदद नांथारगौआनो जायो आरो पावारखौ नों जुदि नोंनि आखायाव दोननांगौबा अब्ला मालायनि मदद लानानैबाबो पावाराव फैनांगौ आदारवाइज नों पावाराव लस जागोन थ' बे खेथ्रआव जोङो इनक्लुसिभलि थांनो गोनां जायो नाथाय जोंनि हारिनि माने जेंना जेंगोनाफोर बा इसुफोरखौ जोङो जेब्लायबो प्रायरिटि होनानै आवगायलाङो दा बेवहाय जोंनि जि मोनसे सामाजिक आफादफोर दङ ससियेल अर्गानाइजेसनफोर दङ बिसोर जुदि फिलारफ्रा स्ट्रं जानानै थाबाय थानो हायोबा माने जेनेरेसना आं सानो मा अल्टारनेटिभ हिसाबै पलिटिकेल पार्टिखौ चुज खालामनाय बे एसे खमायलांगोन आरो दाथ' चेन्जआनो जाबोबाय वर्ल्ड वाइड चेन्ज जाबोबाय आरो इउथ्सफ्रा माने मर एन्ड मर इउथ्सफ्रा जइन जागासिनो दङ आरो दा जुदि माने नरेन्द्र मदिनि जि मोनसे माबा केम्पेइन बेखौबो नायोबानो इउथफोरखौ बांसिन ओमफ्राय भारतआव 35%सोल' जेनेबा जोङो एजेड मानसिफोर दङ बे गासिबो इउथ्सआनो फैजोब्बाय मोनसे हायार एजनि इउथ्स बा लवार एजनि इउथ्स बेजों कम्बाइन खालामनानै 65%आनो भारतआव इउथ्स बा बिदि बुंनानै होननानै दिनै फिगारफ्रा ओंखारबाय थादों बेखौ नायोबा लाइमोनफ्रा राजनितियाव जइन जानायखौ रावबो हमथानो हानाय नङा बिसोरनि नेचारेल राइट जाबाय पलिटिकेल राइट जाबाय नाथाय बेनि गेजेरावबो जों बबे केटेगरिनि लाइमोनखौ माबायदि शिक्षा होनाया मोजां जइन जाग्रोबना बिसोरखौ पार्टि पलिटिक्सनि गियान होनाया मोजां नंगौना नङा जइन जाग्रोबना इलेक्सनारिं पलिटिक्सनि गियान होनाया मोजां नंगौना नङा बे बिथिंखौ जों नायग्रोजोबनांगोन आरो नोंथांनिफ्राय थुलुंगानि थाखाय मोनसे बाथ्रा नोंथां मिथिनो थाखाय खावलागोन जिहेतु नोंथाङा सिगांनि समाव बिसायख'थि गेलेदों बै समाव नोंथाङा फेलें जादों बिनि उनाव आरोबाव नोंथाङा बिसायख'थि गेलेदों बेनि उनाव नोंथाङा फेलें जादों आरो फैयै फैयै नोंथाङा बै समावबो हारिखौ सिबिनो थाखाय आन्दलन बै समाव जिहेतु जों नुनो मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गोलाव सम मोनसे आन्दलनाव नोंथाङा बाहागो लादों हारिखौ सिबिनो थाखाय नोंथाङा बै समाव बाहागो लाबोदों जिहेतु नोंथाङा बै समाव फेलें जानानैब्लाबो नोंथाङा गावखौ दाद खालामना जातिखौ सिबिनायाव नोंथाङा उनफिनाखै मोनसे जायगायावनो थानानै नोंथाङा जातिखौ सिबिबाय थादों बै समाव माबोरै नोंथाङा गावखौ सामलायनो हानाय मिथिनो थाखाय खावलायो 2005 मायथाइनिफ्राय जिखिनि थासारि फैदों बर'आव बे थासारियाव आं जेसेबां इलेक्सन गेलेदों मोनसेबो इलेक्सनखौ जेनदों होननानैबो लायाखै आङो खारन फार्स्ट 2009आव जि गेलेदोंमोन आङो बाय टटेलि गान ललेसनेस सिलाइ बारुद बमानि इलेक्सन आंखौ बहुत जायगायाव हाबनोबो होआखै बाक्सानि टटेल बाक्सा जिल्लायाव आंखौ हाबनो होआखै बे खारनाव मानसिफ्रा आंजों कानेक्सन जायैयाव जेराव जेराव आं हाबदों बाहाय जों देरहाजोबदों गसाइगावनिफ्राय बिजनेसनिफ्राय देरहाफ्रामजोबदों क'क्राझार इस्टखौ बाद होनानै दा आं बेखौ जेननाय लायाखै बेनि उनाव बहुतबार गेलेदों खिन्थु आंजों मोनसे खोथाया मा जिहेतु आं फरायसा आफादनिबो दैदेनगिरिमोन आरो बड'फानि समनिफ्राय आङो खामानि मावबोनाय मानसि बड'फाजों फार्स्ट माने जि दा 1986आव बियो गासै अल आसामाव बड'लेण्ड सोमावसारनायनि बाथ्रा फोसावनो ओंखारो बे समाव बेजों थाबायफानोबो मानसिफ्रा ओंखारामोन आं थाबायफाजेननाय मानसि स' बिनि आदर्श बेखौ नुबोदों आं सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिखौबो आङो लोगो मोनबोदों प्रेमसिं ब्रह्म लोगो मोनबोदों बिथांमोनजोंबो ज' थानानै आं खामानि मावदों सोमला बसुमतारी आरो गोबां बिथिङाव गोबां लिडारफोरखौ लोगो मोनबोदों आङो उनावहाय मोनसे जादों मा जातिनि मोनसे सत्ता बे संग्रामि सत्ताया माबा आंनि उनावहाय दं आरो बेखौ रक्षा खालामनांगौ आरो जायनि एगेन्स्टआव जुजिदोंमोन बे संग्रामि सत्ताखौ बिसोरो फोजोबनो नागिरनाय बायदि जादों दुलाराय बर' फरायसा आफाद माबा माबि फारसेथिङै बे समाव NDFBआ मोनसे पिस प्रसेसआव नामायबाय सिजफायार जाबाय माबाय स' गोदो आंहाबो मोनसे कनफ्लिक्ट दंमोन NDFBजों बिसोरनि भिजनखौ लानानै आङो एग्रि जानो हायाखै बहुत खेत्रआव वार अफ वार्डसफ्रा जादों डिबेट जादों आर्गुमेन्ट जादों खिन्थु जेला बिसोर सिजफायार खालामनानै फैबाय मरेलि आं बे बाथ्राखौनो बुंदोंमोन हाग्रामा महिलारिखौबो जे जों गावस्रालायनायनि आगोल नाउ इउ आर इन द पावार इउ आर द चिफ अफ द BTC
it is your moral responsibility to welcome this peace process. आंनि बुंनायखौ लानानै काजलगाव खेबसे बे वेलकामबो खालामबाय बिनि उनाव बिनि साननाया चेन्ज जाबाय बिनाव मोनसे इनसिकिउरिटि फैबाय आरो NDFB पिस प्रसेसा साक्सेस जायोबा आं बाहा थागोन दा बिनि उनाव बे अफस खालामबाय थाबाय थ' बे रं जियानो जा जि पिस प्रसेस फैयोबा आगोलाव नोंहा जि कनफ्लिक्ट दङमोन शत्रुता एनिमिटि दंलायोमोन बेखौ गारजोबनानैबो मोनसे पिस प्रसेसा स्टार्ट जायोबा नों वेलकाम खालामनांगौ पलिटिकेल एथिक्सआ बेखौनो बुङो बे आनइथिकेलि बै नों जुदि बिनि एगेन्स्टआव थांबाय थायोबा बे समाजनि इन्टारेस्टनि थाखाय जाया थ' बेफोरावनो मोनसे पिस प्रसेसआव इनभल्भ जालांनायाव आंखौ बारानिफ्राय बारा टारगेट खालामबाय आरो आंनि हेंथा हान्जायाल' नङा तेजपुर माबा बे गासिबो मोनसे राजनैतिक जि जन्त्र सासन जन्त्रफ्रानो जरित जाजोबनानै आंखौ डिफिट खालामबाय थाबाय थाङै थुङै 2014निफ्राय बर' हावा फैबाय बेफोराव आंनो जेनदोंब्लाबो आङो मोनसे मरेल भिक्टरि लाबाय थादोंमोन मा मोनसे संग्रामि सत्ताखौ आं हमथानानै दंबाय थायो आरो आं जुदि बिदि गसंफाबाय थायामोनबा हयथ' दुलाराय बर' फरायसा आफादाबो बै समनिफ्रायनो जुदि आंनि हेंथा हान्जाजोंनो दा आं जायनि एगेन्स्टआव जुजिबोदों बिसोरजों गोरोबनानै जुदि सरकार सालायलांनायमोन अब्ला बिदि आन्दलना हयथ'बा फैनांगौआ गोब्राब जागौमोन थ' बे इन्टारेस्टआव आङो जेब्लायबो गावखौनो मोनसे भिक्ट'रियाव दंबाय थानानै सानबाय थानानै आं जुजिबाय थादों आं गोसोबाया दाबो गोसोबाया आङो थैजासिम आं गोसोबायनो रोंनाय नङा खारन आंनि मरेला जेखौ राइट होननानै बुंदों आं बाहाय गसंथायो जिबनाव थैनाय थांनायखौ बारा गिदिर इसुबो सानाखै आङो माला थैयो माला थाङो खिन्थु मावनांगौ दायित्वखौ जों पालन खालामलायबाय थानांगौ दा दिनै मानसिफ्रा गोबाङानो आंखौ गोरोन्थिबो बुजिनो हागौ खिन्थु टाइमा बुंगोन मोनसे समाव जे आइ वाज नट रं आरो दिनै मोनसे संग्रामि सत्ताखौ बासायनानै लाखिनांगौनि खाथिराव आं जे जुजिबोबाय थादों बे जुजिनायखौ मालाबा बुजिहैगोन मानसिफ्रा बेखौबो आं सानो आं बेसेबां थुलुंगा जानो हायो मानसिफोरनि थाखाय बे गिदिर बाथ्रा नङा आं जिबनाव मोनसे प्रिन्सिपलबो लायो जे आंखौ दा सिबि मानसि हिसाबै आंखौ दा फुजिबो दा सिबिबो खिन्थु आंनि थाबायनाय लामाया जुदि राइटब्ला जास्ट फल' इट बेखौ फल' खालामबानो जाबाय बेक्ति हिसाबै रावनिफ्रायबो आङो फुजा एबा सिबिनाय लुबैया आंखौ सब समाय जेरावखि थाङा मानो सिबिनांगौ फुजिनांगौ खुलुमनांगौ बे जिनिसखौ आं प्रिन्सिपल हिसाबै आङो लुबैखायाबो खिन्थु आंनि थाबायनाय लामाया जुदि राइटबा एटलिस्ट नों फल' खालाम हायाबाबो एप्रिसियेट खालाम जे इट इज राइट राइटखौ रं दा खालाम आरो दिनै सानसुमा खुंगुर बैसुमतियारि बियो सासे बिराद गोजाम दैदेनगिरि बर'नि दिनैसिम जे रेसपेक्ट दङ जोबजासिम रेसपेक्ट थागोन आंनाव बिथांनि मावबोनायनि थाखाय अथ'स' बियो राजनैतिकबाबो एसे आलादा बहुद समाव आंखौ बियो आं बिनि बहुद उन्दैसिन बैसोनि मानसि थेवब्लाबो बियो बहुद समाव माबा माबि बुंबोबावदों आं दिनैसिम बिनि एगेन्स्टआव फंसेबो बाथ्रा बुंबोआखै आंनाव रेसपेक्ट दङ प्रेमसिं ब्रह्म फुल रेसपेक्ट दङ हाग्रामाखौबो आङो कमप्लिटलि रेसपेक्ट खालामो जायनि थाखाय पार्सनेल लाइफखौ लानानै आं खुनु दिन खोथा बुङा पार्सनेल एटाकबो आं खालामा आंखौ बहुद खालामो बियो आंखौ बहुद माने डेरोगेटरि लेंगुवेज बाहायनानैबो एटाक खालामो बे बिनि मेन्टेलिटिनि खोथा दा आं खालामनाय नङा रन्जन दैमारि मोनसे समाव जोंहा कन्ट्राडिक्सन दंमोन पार्सनेलि आं खुनु दिन बेखौ एटाक खालामफेराखै मोनसे लजिकआव आं थांबाय थादों आरो थ' बे जुदि मानसिफोरनि गेजेराव मोनसे थुलुंगा लाबोनो हादोंबा बे आंनि देरगानाय आङो मोजां मोनो गोसोआव जुदि मानसिफ्रा माखासे मानसि जुदि बेखौ मोजां मोननो हादोंबा आरो सारनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय बे गोजोन गोरोबथाखौ सम सम जों नुनो मोन्दों आरो गोबाङानो खायसे लिडारफोराबो बे बाथ्राखौ बुंदों जे बिटिआर गोजोन गोरोबथाया खोमसियाव खालामनाय गोरोबथा होनना बुंदों बे गोरोबथाया गनायजाथाव नङा होननानै बुंदों गोरोन्थियावसो खालामनाय होननानै बुंदों मा बुंगोन सार बे समाव जुदि गोरोन्थियाव खालामदोंबा बे जाय बुंदों आं मिथिगौ सोर सासे लिडारा बुंदों अपोजिसननि टप लिडाराबो बुंदों बे गावनो गोरोन्थि खारन एन्टायार प्रसेसआव बे इनभल्भ दङ मा जादों जायाखै बिटिआर गोरोबथाया 2022 मायथाइनिफ्राय नेगसिएसनाव फैयै 20 मायथाइयावसो मानो जाफैखो सिगांथ' दा
बिथाङा हाग्रामा महिलारिखौनो फोथायनानै NDFBआ मोनसे BNCबो दालायलायदोंमोन बड' नेशनेल कनफारेन्स पिस प्रसेसखौ आवगायलांनो नाथाय BNCनि सायाव फोथायनाय गोमानानै मानो ओंखारबोफिनखो NDFBआ बे मोनसे सोंलु थाबाय आंनाव मा खारनाव हाग्रामाया मानो बे फोथायनायखौ लाखिनो हादिया सेकेन्ड जेला एबसुजों मोनसे पिस नेगसिएसना स्टार्ट जायो बेखौ सेबटेज खालामनो थाखाय गोबां राजनैतिक खैसार खालामबाय बेखौ मानो खालामनाय जाया थार्डआव जेला एकर्ड जायो बे वेल कनसार्न BTC चिफ हिसाबै बेनोबो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया एकर्डनि कपिखौ गासिबो देखायजोबदों रन्जन दैमारिनोबो देखायदों गबिन्दनो देखायदों प्रमदआ मिथिगौ नेगसिएसनाव जाय दङ आंथ' एसे बाहेरानिफ्राय स्ट्रेटेजिक सापर्टल' खालामबाय थादों आङो एक्सुवेल जि पेपार वार्क माबा माबि आं बहाय एसेबां हाबसनाखैबो बबे माबायाव स्ट्रेटेजिक सापर्टखौ आं खालामबाय थादों गभर्नमेन्ट लेभेलाव मोनसे लियासन बबेबा गेप जायोबा स्टेलमेट जायोबा आं बेखौ फोजोबनो नाजाबाय थादों आंनि कन्ट्रिबिउसना बाहाय जेसेबां दं गैया बेखौ मानसिफ्रा बुंगोन बाहाय दा बे खोमसियाव खालामनाय गोरोबथा होननानै जायफ्रा बुंनो नाजादों बे बाथ्राया जारिमिना बेखौ रं प्रुफ खालामहैगोन आरो देनां बिसोर लाजिहैनांगोन गासिबो आरो हाग्रामा महिलारिया बुंदों हाग्रामा महिलारिया जुदि बेखौ खोमसियाव खालामनाय एकर्ड होनना बुंदोंबा बियो गावनि लिडारशिपनि सायाव मोनसे कुइसन खालामनानै लाबाय जे जाय उइटनेस हिसाबै साखि होनाय BTC चिफलाय मानसिया एथ' खोमसियाव थानानै जुदि सिगनेसार होदोंबा बे सोरनि फेलियर बेलाय दा रन्जन दैमारिनि खोथायाव आंनि खोथा ओंखारबाय थायो बबेबा मोनसे स्पिचआव आङो 2020नि बे एकर्डनि उनावहाय काजलगावआव नेक्स्ट डे मोनसे पाब्लिक मिटिङाव बुंफैदोंमोन बरायनाय हाबाफारियाव जे मेगन मेसेबनानै सहि होदों बेखौ लानानै खुब नेगेटिभलि प्रसार खालामदों आंनि सायाव आङो जेबो बुङाखै जे बेफोर जेबो माने भेलुबो गैया आरो खुनु मोनसे मानसिफोरनि गेजेराव माबा मोनसे इम्पेक्ट लाबोनो हागोन बेबो नङा खिन्थु आंखौ सम सम एम्बारेस खालामनो थाखाय बेफोरखौ ससियेल मिडियायाव हगारो आरो बे टटेलि पजिटिभ सेन्सआव बुंनाय बाथ्रा रन्जन दैमारि एकर्डखौ मिथिगौ गासिबो कपिखौबो नायजोबदों जेलावबो देखायहैदों फैनानैबो स्टाडि खालामफैदों लास्ट पइन्टआव जों डिसकासन खालामलायदों इभेन आइ वाज प्रेजेन्ट अब्ला रन्जन दैमारिया मोनसे खोथा बुंदों जे जि अबस्था फैबाय दा आफादनि NDFBनिबो जों माबा खारनाव गावस्रालायजोब्बाय माबाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया मोनसे जेबो होआलासिनो धंस खालामनाय मोनसे षड्यन्त्रआवबो नांबाय होननानै थ' बे खेथ्रआव जोङो जि मोनो माने बेथ' बहुद मोजां एकर्ड जाबाय खालामनांगौ बे एग्रिमेन्ट जालाय आन्डारस्टेन्डिंआव फैलायनानै एकर्डखौ खालामनाय जादों आं बुंनायनि सेन्सआ बेसोमोनबा बे नेगसिएसन प्रसेसआव जेलाव थानाय मानसिखाय बियो इनभल्भ जानो हायाखै आरो पार्सनेलि नेगसिएसनाव बेसेबां राउन्ड अफ डिसकासन जादों बे पार्सनेलि इनभल्भ जानो हानाय जायाखै खिन्थु जेलाव ब्रिफ जाबाय थादों आरो थ' आं मेगन फोथायलायनाय लानानैनो माने नेगसिएसन खालामग्रा ग्रुपनि सायाव मोनसे बिसास लानानै जातिनि सात्रआव बे मेगन मेसेबनानैबो बहुत माने सुक्तिखौ होदों होननाय बाथ्राया मोनसे बे पजिटिभ सेन्स आरो नेगेटिभ सेन्स नङा बियो बेखौ नेगेटिभलि बहुत प्रसार खालामनो नाजानाय जादों आरो बहुत समाव आं सानदोंमोनबो बे लेंगुवेजआ जुदि हार्ड खालामबायबा मानसिफोरनाव आघात होबायबा बेखौ आं उइद्र' खालामनानैबो लाफिननो हायो खिन्थु नुबाय माने बेबायदि खुनु नेसेसिटि गैया खारन बे बाथ्राखौ प्रसार खालामग्रा मानसिफ्रा राजनैतिक दलनि गोजा बै आफादनि मानसिया रावबो प्रसार खालामाखै जायनि एगेन्स्टआव बुंदों बेबो बुङाखै आरो बिनि फल'वार रावबो बुङाखै आरो राजखान्थि मोनसे प्रपागान्डा आरो बेखौ बिसोर बेजोंनो जुदि प्रपागान्डा खालामग्राफ्रा जुदि ससियेल मिडिया प्रपागान्डा खालामग्राफ्रा बेजोंनो जुदि उदै बुंदोंबा ओंखाम मोनजादोंबा मालायनि ओंखामखौ मानो सेना होनो आंलाय दे जाथों माखासे सम जाथोंसै आरोखि बेखौ प्रसार खालामनानैनो आं जेबो साना आरोखि
गोसोआव बोरै मोनो सार जेब्ला बेफोरबायदि बुङोब्ला हारिनि खामानि मावबाय थानाय नोंथांमोना मोनसे समाजाव माने मा थायो माखासे टटेलि इन'सेन्ट मानसिफोर थायो बिसोरो लिडारफ्रा गाव मानिनाय लिडारा जेखौ बुङो बेखौनो बुङो आरो माखासे जाहैबाय माने टटेलि नेगेटिभ टाइपनि मानसिफोर इन'सेन्टफ्रा जेखि बुङा आं जेबो नांस'आ नेगेटिभफोरखौ मालाबा मालाबा एसे काउन्टार खालामनो दरखार दङ खिन्थु जायफ्रानाखि गोरों मानसिफोर तेन हमनानै लादो दिनै बिटिसिनिया बै समनि चिफ हाग्रामा महिलारिया पलिटिकेल ग्राउन्डआवनो आंखौ जातिद्रयी नाम फोसावदों आरो समाज बैखटबो खालामदों समाज बैखटआ बिपिएफआनो खालामदों एज ए हल बिपिएफआनो समाजा खालामाखै समाजा खालामाखै बिपिएफआ खालामदों आजेला आं रन्जन दैमारिया जेला सिजफायाराव फैयो एनडिएफबिआ सिजफायाराव फैयो आं वेलकाम खालामनानै जेला स्टेटमेन्ट होयो बे क'क्राझार सहराव आंनि एगेन्स्टआव वाल पस्टरिं जादों बिपिएफनि इउथ इउइंआ खालामदों रन्जन दैमारिनि दालाल हुसियार इउजि ब्रह्म आरो आं होनबा थेङाफारायाव थायोमोन आं थाग्रा न'आव आं गेट खेंनानै ओंखारनाय लोगो लोगोनो लामा आरो ओरैथिं अपोजिट साइडआव वाल दङ बेवहाय हराव लिरनानै गालांदों इउजि ब्रह्म रन्जन दैमारिनि दालाल हुसियार आं माने गिनानै दसे सम न'निफ्राय ओंखारलायाखै आरो ओमफ्राय जों आंनि फल'वारफ्रा बुंबाय जे माने बेखौ खोमोरजोबसै नामा सार आंबो साननानै खोमोरनाङा थाथों दसे थानानै आङो केमेरा लाना ओंखारदों जे बहा बहा बेबायदि पस्टार लगायदों सामथाइबारिनिफ्राय लानानै दतमा ओरै क'क्राझार माने हरनि गेजेराव लिरजोबदों हरनि गेजेरावनो ओमफ्राय बे फट'फ्रा दाबो दंजोबो आंनाव खिन्थु जेब्लानाखि एनडिएफबिआ सिजफायार खालामनानै फैबाय फार्स्ट माने केम्पआव थांनानै आर'नाइ गानहैग्राया बिपिएफनि मानसिफ्रानो आरो फैयै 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 दिनै रन्जना जेलाव थानांनायनि थाखाय मेगन मोदै फुगारफ्लाबाय थानाय मानसिफ्राबो बिसोरनो जाय मानसिफ्रा आंखौ रन्जननि दालाल हुसियार होननानै बुंदोंमोन आरो टाइमा गावनो रिभार्स खालामबाय थायो ओंखायनो टाइम हिल्स माने मोनसे खोथा दङ जे समानो मालाबा हिलिं खालामो आरो जे बहुद कुइसननि एन्सारफोरखौ टाइमा होयो आरो ओंखायनो जों होबाय थानांगौ दरखार गैया आं जेबो ओंखायनो गोसोआव आं जेबो लाया ओमफ्राय संग्रामनि जिबनाव बेफोरखौ मोनबोबाय हिसाबै आं जेबो लाया बेफोरखौ सारनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेते नैबे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय गोजोन गोरोबथानि उनाव जिहेते बारग' एनडिएफबिफोर बिथांमोनखौबो जिहेते बा बेवहाय सागानगिरि हिसाबै जों नुनो मोन्दों आरो बेवहाय दा रन्जन दैमारिखौ लानानै गुबुन गुबुन जे दैदेनगिरिफोर 52 जन दा बिथांमोननि गनायनि बेलायाव सोरखारनि बिहोमाया माबायदि जाबाय दं माबायदि सोलिबाय दं बे बहुत टेकनिकेल खोथा लिगेल खोथा आरो बेखौ एक्सप्लेन खालामजोबनोबो हानाय नङा इन्टारनेलि बहुत खोथाखौ बुङोबा खोनासंबो एसे गाज्रि जागोन खिन्थु दा जों फैनायनि उनावहाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नायनि मोनसेल' लामा दं बेखौ बेलल'सो होनो हायो बिनि जेल टार्मा माने कर्टआ बा ल'आ जेरैबायदि होदों बेबायदियैनो जोबहैगोन हमनानै लादो बे दा माखासे सम अलरेडि जेलाव थाबाय आरो जि एसे दं बेखौ रिलेक्सेसन होनानै गभर्नमेन्टआ बेखौ बिनि जेल टार्मखौ फुसंबो हायो थ' बिनि आगोल बेखौ बेलाव लाबोनांगौ जायो दा बेलाव लाबोनांगौबा बे सुप्रिम कर्टआव थांबाय इस्युआ हाइकर्टनिफ्राय बाहेरायाव थांबाय आरो खुनु पलिटिकेल एकर्डआ अलरेडि कनभिक्टेड मानसिफोरखौ नन कनभिक्टेड खालामनो हाया बेयो वार्ल्ड वाइड दङ जेरावबो गिदिर गिदिर नेताफ्राबो जेल जादों कनभिक्टेड जायोबा कर्टआ बेखौ नन कनभिक्टेड खालामफिना आरो बेनि थाखाय दस्रा मोनसे लामा थायो दा बेलायाव बिटिसिनि दानि दैदेनगिरिफ्रा दिनै सुप्रिम कर्टआव लयार टयार हमनानै फाइट खालामबाय थादों आरो बिनि थाखाय बिनि दैदेनगिरिमोन जेनेबा गबिन्द आरो फेरेंगा बिसोरो आरो जोंहा अनजालुमोन बिसोरो नांबाय थादों लयार टिमखौ लगायनानै आंबो सम सम ब्रिफ लायो आरो आसाम गभर्नमेन्टआ बेफोरनि एगेन्स्टआव जि केस दंमोन जेब्लानाखि इसुफ्रा फैयो बेलनि बेलायाव बा बेफोरबायदि मोनसे टाइमफ्रा जुदि फैयोबा कर्टफ्राव केसफ्रा हियारिंनि थाखाय फैयोबा आसाम गभर्नमेन्टआ बेखौ हेल्प खालामगोन पजिटिभलि बे स्टेन्डआव दंबाय थायो ओंखायनो दा प्रमद बर' बिथाङा जिहेतु डाइरेक्टलि डिल खालामबाय थादों बिथाङा फोसावबाय थादों जे बेखौ
थाबैनो मोनसे रिजाल्ट मोननो हासिगौ बाखि कनभिक्टेड जि मेम्बार्सफोर दङ बेनि सायावबो लिगेल प्रसेसफोर खालामबाय थादों खारन मोनसे टेक्निकेल इस्युआ मोनसे फैदों मा माने एकर्ट जानायनि आगोलनो कनभिक्सना जादों सिगाङावनो जाखादों एकर्ट जाजासिमाव जुदि कनभिक्सना जायामोनब्ला हयथ'बा माबा मोनसे रिलेक्सेसननि मोनसे आसा खालामजायो दा कनभिक्टेड होननानै कर्टआ फोसावनायनि उनावहाय कर्टखौ नों फर्स खालामनो हाया नन कनभिक्टेड खालामनो थाखाय दिनैनि दिनाव नोङो सिटिं चिफ मिनिस्टार केन्द्रीय सेन्ट्रेल मिनिस्टार जेल जाजोबनानै दं बेखौ पावाराव थासेयावबो बासायनो हायि बादि मोनसे अबस्था दा खिन्थु जोंनिफ्राय जों नाजादों जायबो रावबो माने लाइफ सेन्टेन्स जाहाथे जाया आरो गोख्रैयैनो जायफ्रा दङ बिसोरखौ दसमुक्त खालामनानैनो हक एबा जेल टार्मखौ फोजोबनानैनो हक एबा लामाफ्रा दंबाय थायो सुप्रिम कर्टनि लयारफ्रा बिनि थाखाय फाइट खालामबाय थादों बेखौ लानानै जों नुनो मोन्दों सम सम जे बिटिआर सरकार आरो बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो जे गनो हायाखै बा बिथांमोना जेलनिफ्राय उदां जायाखै बिटिआर सरकारा जेबो मावाखै बेनि सायाव बुंदों एकर्टआ जेबो बेयाव खामानि होआखै होननानै बाथ्रा बुंदों मोनसे खोथा हाग्रामा महिलारिया चिफ जादोंमोन बिटिसिनि आरो बाहायबो मोनसे नन हाइनास क्राइमफोरखौ उइथड्र खालामनायनि क्लज दंमोन बिटिसिआव हाग्रामाजों लोगोसेयैनो गोबां मानसिनि केसआ उइथड्र जायाखै आरो बेखौ कर्टआवसो लांनानै डिसमिस खालामहैनांदों आरो जे पलिटिकेल एकर्ट आरो कर्टनि केस बारा डाइरेक्ट लिंक गैया गभर्नमेन्टनाव मोनसेल' पावार दङ हाइनास क्राइम नङैफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामनो हायो आरो गभर्नमेन्टआ एकर्टनि आगोल जुदि कनभिक्सन जायामोन अब्ला गभर्नमेन्टनि साइडनिफ्राय जिखिनि उइटनेस कर्टआव गसङो बेखौ गसंहोआब्लानो थानो हायोमोन उइटनेसफ्रा थाङाब्लानो थानो हायोमोन आरो अब्लाना बिसोरनि पानिशमेन्टफ्राबो हयथ'बा लाइट जाहैगौमोन बेखौथ' लिगेल मेटारखौ आं दा डिटेल्स बुंनानै लाब गैया खारन बेखौथ' लयारासो बुङो एनि लयार बिसोर जुदि दिनै जोंनो सुप्रिम कर्ट लयार सोरबा माने बेस्ट अफ दि बेस्ट माने सुप्रिम कर्ट लयारखौ लाबोनानै जुदि जोंनो लामा दिन्थिफैनो हायोबा दिन्थिफै 1 मिनिटबो जोङो बुंग्रा सुबुंफोरखौ नोंथाङा खावलायदों बुंग्रा सुबुंफोरखौ आं खावलायदों बिस्रा जुदि बिदि लिंक दङ सुप्रिम कर्ट लयार सोरबा बेस्ट अफ दि बेस्ट सुप्रिम कर्ट लयारखौ लाबोनानै जोंखौ लामा दिन्थिनो बा बुजायनो हानाय मानसि दंबा लाबोनानै बुजायहोफै 1 सेकेन्डबो लेट खालामनाय नङा खिन्थु जोंबो नाजाबाय थादों जोंनि बिथिंनिफ्राय बेस्ट अफ दि बेस्ट लयारफोरखौ लानानै खामानि मावबाय थानो थाखाय जिहेतु नोंथांमोना नैबे 2022 मायथाइयाव थामहिनबा बिटिआरआव पावाराव फैदोंमोन आरो बै समाव चेन्जनि मोनसे दोहौ परिबर्तननि मोनसे दोहौ मोनसे लाबोनानै नोंथांमोना पावाराव फैदोंमोन दा बे बिथिङाव नोंथाङा माबायदि एनालाइज खालामनो बा माबायदि नोंथाङा बे समाव सोलायथायखौ नोंथांमोना खालामनो हाखौ मोनसे जाहैबाय माने बेवहाय जितु ललेसनेस मोनसे दङमोन मोनसे गान कालचारनि डमिनेसन पलिटिक्सआबो कमप्लिटलि गान कालचाराव थांबायमोन बे 17 बोसोराव बिपिएफनि जाय अपोजिसनाव थायो बेखौनो गावथारो जाय अपोजिसनाव थायो बेनो मिटिं खालामनो होनाय जाया बिसोरनि मिटिंफ्राव थांनानै बुलाय सोलाय खालामनानै होखारनाय जायो खुनु राजनैतिक दलखौ बेवहाय रोदा सुनो होआ थ' बे ललेसनेसआ दिनै जोब्बाय फ्रि मोनसे डेम'क्रेसियाव फैबाय फ्रि पलिटिकेल सिचुवेसन बेबो मोनसे बिराद गिदिर चेन्ज खारन 3 बोसोराव भायलेन्स मोनसेबो जायाखै नट ए सिंगल इन्सिडेन्स अफ भायलेन्स रेकर्डेड रावबो गुलिजों थैनो हायाखै सिखाव दाखाथनि अनगायै हयथ' मोनफा मोननै घटना जादों बबेबा मिसआन्डारस्टेन्डिंआव एनकाउन्टार जालायनाय जादों खिन्थु बिदि मेजर जेबो जायाखै सेकेन्ड पर्यायाव जाहैबाय माने गभर्नेन्सआव नांनाय जेनेबा दा हाग्रामानि 17 बोसोराव बोसोरनैया इन्टारिम काउन्सिल 15 बोसोरा इलेक्टेड काउन्सिल एनुवेलि बिसोरो बाजेटखौ बेसेबां मोनबोखो बिगिनिं स्टेजाव 300 उनाव 400 क्र'र फैयै 2020 सिमाव बिसोर हयथ'बा 700 क्र'रसिमसो मोनफैदों एनुवेल बाजेटआव आं बेखौ दा एक्जाक्ट फिगार दिहुननो हाया खिन्थु एभारेज जुदि एनुवेलि 500 क्र'रबो हमो बा 400 क्र'रबो हमो 15 बोसोराव 7,000 क्र'र मिनिमाम बिसिनाव फैसा फैदों एसअपिडिनिफ्राय 7,000 क्र'र बिनि बारा फैदों दे आं एभारेज हमदों माने मिनिमामाव 7,000 क्र'र प्रमद बर'आ पावाराव फैनायनि उनाव एनुवेल बाजेटआ
एसओपिडिनिफ्राय 800 crore बा 3 बोसोराव 2400 crore हमनानै लादो 7000 and 2000 फारागथि 7000 crore मोनसे एभारेजाव हमनानै लाबाबो हाग्रामाया पार्मानेन्टलि सोलिनाय मोनसेबो स्किम लन्च खालामबोआखै जेरै इन्दिरा आवास यजनाया दिनैसिम इन्दिरा गान्धीनि समनिफ्राय लानानै PMAY सिम बे ओरैबायदि मोजां आसनि बेखौ खुनु गभर्नमेन्टआ केन्सेल खालामनो हायाखै दानि हाग्रामायाबो जुदि गार्लस स्टुडेन्टफोरनि इडुकेसननि थाखायब्लाबो जुदि मोनसे आसनि लन्च खालामो जे मान्थलि एसेबां थाखा होगोन गार्लस स्टुडेन्टफोरनो कलेजाव एडमिसन लायोबा अर नङाबा गावनि बिथिंनिफ्राय जितु एसओपिडिनि फैसा बे हायोमोन SSG बा बायदिसिनाफोरनि फैसा होनाय खिन्थु बे मोनसेबो स्किम लन्च खालामालासिनो माबा मोनसे सेन्ट ग्रेभेल फुख्रि जावनाय माबा जावनाय बिदियाव फैसाखौ बाहायजोबनानै फैसाफ्रा दा गोमाजोब्बाय आरो जेसेबां लामा जादों बे PMAY नि लामा बा सेन्ट्रेल पेकेजनि लामा नेशनेल फुड फर वर्कनि लामा काउन्सिलनि फैसाजों काउन्सिलनिखौ बाहायाखै खम DRDनि फैसा बेफोरजों गासिबो दा प्रश्नफ्रा फैयो बे 7000 crore बियो एसेसो थाखाखौ सरखायनानै मोनसे पार्मानेन्ट आसनिफोरखौ मानो गालांनो हादिया खिन्थु प्रमद बर'आ फैनाय लोगो लोगो साप्लाइयाव BPFनि दिनाव मेक्सिमाम फैसा साप्लाइयाव थाङो आरो बाहाय बेनिफिट बारा कन्ट्राक्टरफ्रा दिनै प्रमद बर' फैनाय लोगो लोगो बियो मोनसे स्किमफोर आसनिफोर लन्च खालामबाय जेरैहाय हमनानै लादो माइनाव सोरां सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 बे कन्टिनिउ जालांबाय थानोसै आइ अनसाय बिथांखि आलारि सोरां बिथांखि बहुत आसनिखौ खालामबाय थ' गासिबोआनो पार्मानेन्ट जायाबाबो मोनसे मोननैयाथ' पार्मानेन्ट जानानै थालांगोन नेक्स्ट प्रमदनि उनाव सोरबाया प्रमद बर'नि उनावहाय जुदि चिफ जाफैयो फाइल खुलियोबा नुगोन जे मोजां आसनि गालांदों बेखौ नों थ' बे मोनसे बिराद गिदिर चेन्ज फैसाखौ आसनिजों सोनांगौ डाइरेक्ट बेनिफिट नङा दाथ' नों सेन्ट ग्रेभेलफ्राव ओरैबायदि जाबोबाय जे मोनसे लामायाव 3 लाख सेंसन होदों 50,000निल' सेन्ट ग्रेभेल गारनानै 2.5 लाखखौ बहाबा खोमाबाय आरो बे खारनाव बे इसेबां 1000 crore मोननायनि उनावहायबो हाग्रामाया पार्मानेन्टलि गावनि नामाव जेबो आसनि गालाङासै थ' बेफोर बाथ्राफोरखौ नायोबा डिफारेन्सफ्रा बाहायनो फैदों दा सुपार 50 मिशन हाग्रामाया लानो हायामोन नामा एसएस अफिसार एपिएस अफिसार आइएस अफिसार रिजाल्टआ नायदो बोसोराव साफा गाहामल' एसएस अफिसार ओंखारोमोन गोदो बबेबा समाव ओंखारा बिटिसिआव दिनै 7 जन 8 जना बोसोरसेयावनो एसएस अफिसार जाबाय प्रिलिमिनारियाव 37 माने पास जाबाय बेफोर मोजां आसनि नंगौना नङा फारसेथिङै दा दिनै मेडिकेल कलेजखौ बिसोरो इनफ्रास्ट्राक्चारखौ लुदों खिन्थु क्लासखौ स्टार्ट खालामनो हायाखिसै जों खालामफैबाय दिनै बाहाय स्किलनिफ्राय लानानै गासिबो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बा सेन्ट्रेलनि इनस्टिटिउटफ्राबो दिनै फैनायनि लामायाव दंबाय थायो प्रजेक्टआ मुभ जाजोब्बाय आरो आं वेलफेयार बडलेण्ड डिपार्टमेन्ट हिसाबै आंनि थ्रयैनो बेफोर मुभ जायो दा मोनब्रै मोनबासो स्किमफ्रा सेन्ट्रेल स्किमफ्रा हयतोबा दिनै बे इलेक्सननि उनफ्रावनो एप्रुभ जानानै फैनो हागौ दिनै कार्बि आंलंनि बर'फ्रा ट्राइबेल जानांगौ ST बे 2003आवनो सोखानाय मोनसे क्लज 17 इयार्सआव बियो बेखौ मुभबो खालामाखिसै खालामबो हायाखिसै खिन्थु प्रमद बर'नि आन्दाराव दा UPPLनि आन्दाराव 3 बोसोर गभर्नमेन्टनि समाव बे मोनसे लेजिस्लेटिभ प्रसेसआव हाबहैबाय पार्लामेन्ट गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बे बिल जानानैबो फैनोबो हागौ आरो बे थाबनो दा बेफोर बिथिंखौ नायजोबा फार्स्टिं नैबे दा GIनि बाथ्रा बर' जाथिनि अस्तित्वनि बाथ्रा लानानैनो अस्त्र हमनाय मानसिफ्रा दिनैहाय आर'नाइखौबो बिसोरो जेबो खालामलांनो हायाखिसै दा 21टा आइटेमनि GI टेग नांबाय दा GIआ खुब गिदिरथार बुस्थुबो होनजाया आरो जेनेबा फिसा बुस्थुबो नङा नों बाहायनो हायोबा बे बहुत गिदिर जिअग्राफिकेल आइडेन्टिफिकेसन माने नोङो दा जिअ टेगिं जाबाय हिसाबै दुनियानि जेखि जाया जायगायाव थाङा मानो मोनसे आइडेन्टिटि जाहैबाय मा आर'नाइया बिलं टु हुम सोरनि बर'नि आरो बाहाय मोनसे राइट थाबाय नोंहा अनारशिपनि जे बेखौ नों रावबो क्लेम खालामनो हाया आरो बेखौ जुदि मोजां बाहायलाङोबा GIखौ रेजिस्ट्रेसनाव लांनांगौ
दा इन्डिभिजुवेल साफ्रोमबो बर'फ्रा जुदि GI इउजार हिसाबै रेजिस्ट्रेसन खालामोबा थ' आङो GI दख'ना इउजार बा GI आर'नाइ इउजार आं रेजिस्टार खालामनानै लादो थ' बेसेबां लाख मानसिया रेजिस्टार खालामदों बेखौलाय 30 लाख 25 लाख बे रेजिस्ट्रेसना रेकर्ड जाहैनोसै थ' एटलिस्ट 20 लाख मानसिफ्रा GI आर'नाइ बाहायग्रा दङ थ' बिनि इन्टारनेसनेल इन्डिभिजुवेलि रेजिस्ट्रेसननि मोनसे माबाया फैगोन ओमफ्राय GI एप्लिकेसन फैनोसै बेखौ दा GIनि आर'नाइखौ नों बेसेबां एप्लाइ खालामगोन दा आर'नाइया दाबो जाथ'वाखै 8टा आइटेम नेक्स्टआव फैगोन दख'ना गामसा जोमग्रा खाम सिफुं गासिबो प्रसेसआव दं बेखिनि खाम सिफुङाथ' जाबाय जथा जाबाय खिन्थु आर'नाइया दा जुन जुलाइहालागै मोनसे लिस्ट फैगोन 8टा आइटेमनि बे आर'नाइयाव 8टानि 1 नम्बरावनो फैनो हागौ अबजेक्सन क्लेम बेफोर थायो गासिबो थ' नों बेफोर जिनिसखौबो मावलांनो हायाखिसै बिसोरो बर' लेंगुवेजआ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जानानै बेयो 1984-85नि बाथ्रा माने फैबाय दरं उदालगुरियाव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज BTC एकर्ड जाबाय होल आसामाव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज बाहायनांगौ बेखौ खालामलांनो हायाखिसै नै दाखालि गोजोन गोरोबथानि गेजेरजों जालांबाय दा बेफोर बिथिंखौ नायोबा दस्रा बिथिङाव नायदो नों दा NDFBनि जि स्ट्रागल बे कमप्लिटलि आनसार्टेनिटियाव थांबायमोन गभर्नमेन्टआ बेखौ पलिसि खालामनानै मोनथाम मोनब्रै ग्रुपआव सिफायलांजोब्बाय आरो मोनसे फिउचारलेस मोनसे डाइरेक्सनाव थांनायनि लामायाव दङ बेखौ जोथोन लानानै मोनसे लामा डाइरेक्सनाव लाबोनांगौनि दायित्वआ बिनि नंगौना नङामोन गभर्नमेन्टआव थादों हिसाबै हि वाज दा अनार हि वाज दा लिडार अफ दि BTC खिन्थु बियो बेखौ लायालासिनो ओरैनो हगारसारनानै होबाय दा बे चेन्जखौबो दिनै NDFB केडार्सफ्रा फिसा चेन्ज होननानै दासान मानो होनबा हिस्ट्रियानो माने मोनसे जेबो गैयै मोनसे हिस्ट्रि बाहाय बारस्लायलांनो थांगासिनो दंमोन खिन्थु दा मोनसे एकर्डनि गेजेरजों बे हिस्ट्रिया मिनिंफुल जाफैदों ओंखायनो जों बेखौ एसे पजिटिभलि नायलायनांगौ गोदो मामोन बे आलादा बाथ्रा दिनै जोंहा मोनसे दृष्टिभंगियाबो चेन्ज होनांगौ आरो नोंथांनिफ्राय राजखान्थियारि बाथ्रा सोंनो नागिरदों जिहेतु हाग्रामा महिलारिया गावखौ क्लेम खालामदों थामहिनबा नैबे दरं उदालगुरि आरो क'क्राझाराव बिथांमोना देरहागोना रोखा बाथ्रा बुंदों आरो बेनि अनगायैबो देरहाखांनानै दिल्लीयाव बिथांमोना केबिनेट मन्थ्रि लागोन होननानै बाथ्रा बुंदों मिनिस्टार लागोन होननानै बाथ्रा बुंदों बेसेबां बाथ्राया जुक्ति गोनां हाग्रामाया फार्स्ट अफ अल बिबो सासे संग्रामि मानसि जद्धा मानसिया अस्त्र लानानै जुजिबोनाय आरो बियो जिबनाव हयथ'बा जेननायखौ स्वीकार खालामनो हानाय नङा बे चरित्रआ थालाङो आरो आं लुबैयोबो थाथों बेनाव बे चरित्रआ जेनब्लाबो जेननायखौ स्वीकार खालामनो हायै चरित्रआ थाथों आरोखि खिन्थु एबारनि इलेक्सनाव बिसोर देरहानाय नङा गाज्रि मोननो नाङा बिसोर देरहानाय नङा एबारनि इलेक्सनाव आरो क'क्राझाराव सियर आं बिसोरखौ सेकेन्ड पजिसन होगोन आरो खिन्थु मेक्सिमाम भटआ 3 लाख फैगोन बिसोरनाव जोंनाव दा 14,70,000 भट दङ क'क्राझाराव बेनि गेजेराव दा जेरैबायदि हाराव भट जादों 70% जुदि पल जानाय लायोबा फ्राय 10-11 लाख पल जागोन आरो दा अबर' ग्रुपनिफ्राय नबस्रनिया ग्रुपनिफ्राय दङ कंग्रेसनिफ्राय दं बे कम्बाइन बिसोरो हयथ'बा 4 to 5 लाखसनि गेजेराव भट लायगोन बिसोरो अपोजिसना आरो जों 5-6 लाख जों भट मोनहैगोन आरो 6 लाख 5 लाख थांनाय नङा बिसोर 4 लाखसो थांगोन आरो जों 6 लाख सर्स खालामहैनो हागौ क'क्राझाराव आरो उदालगुरियावथ' बिसोरो देरहानो होननानै गेलेखायाखै बे बाथ्रायाथ' नोङो बिथांमोननि ग्रुपनिफ्रायनो ओंखारखानाय बाथ्रा बिटिआर ओनसोलाव 6टा समस्ति गोलैयो एसेम्ब्लिया आरो बिथिङैहाय माने काउन्सिल सेगमेन्ट दङ 10टा बे काउन्सिल सेगमेन्टआव गावसोरनि भटार्सफोरखौ हमथानानै लाखिनांगौनि थाखाय बिसोर इलेक्सन गेलेदों बे बाथ्राया बिसोरनि गेजेराव फ्रि डिसकास जाखाजोबनाय आरो खारन 25आव बिसोर इलेक्सन गेलेनानै खेबसे हाग्रामाया पावाराव फैबावनो नाजादों खिन्थु आं मोनसे खोथा बुंनि जे एथ' बोसोर पावाराव थानायनि उनावहाय बेबायदि फिसा फिसा राजनैतिक दलफ्रा कार्बि आंलं एनसि हिल्सआव जुदि नायोबा बेकग्राउन्डखौ सेकेन्ड टाइम कामबेक जाफिनाखै आरो फिसा फिसा दलफ्रा बिनि अबस्था खनसे गोलैबाथाय गोलैथायलाङो जों इउपिपिएलआबो जुदि
हमथानो हाया मोनसे समनि उनाव जे गोलैबाय जोंबो सिखारफिननो हानाय नङा थ' बे मोनसे थासारिया फैयो ओंखायनो हाग्रामाया जद्दा मानसि संग्रामि मानसि जेननायखौ बियो गनायनानै लानो हाया द्याट इज गुड आरो बेखौ मेनटेन खालामबाय थाथों बियो खिन्थु बे देरहानाय नंला आरो पावाराव फैफिननाय नंला बियो बिथाङा दिल्लीयाव केबिनेट मन्त्रि लानायनि बाथ्राया मा जानो बेलाय केबिनेट मन्थ्रियाथ' देरहाबाबो इसिङाव बिथांमोनजों सावरायनाय दं नामा लिंक दं नामा पाब्लिकखौ मोनसे मिसलिड खालामनो नाजादोंथ' आरो बाहायलाय NDA हिसाबै जयन्त बसुमतारीखौ केन्डिडेट होनायाथ' खालि UPPLआल'नो हारसिं थांखि लादों बे नङा जोंनि थांखिखौ BJPनो नरेन्द्र मदिनो अमित शाह मोननो JP नाड्डा मोननोबो खोन्थाहरनाय जादों थाङै थुङै थिगैनो दं होननानै बेखौ एप्रुभ खालामदों NDA केन्डिडेट हिसाबै ओमफ्राय गुबुना देरहानायनि बाथ्रा फैया आरो जिहेतु दा आसामाव बिसोरनि गभर्नमेन्ट गैया काउन्सिलावबो गैया बेफोरो सिमां नुनाया गाज्रि नङा नुथों आं ओंखायनो बुंदों मा बिसोरो मोनसे समाव जद्दा मानसिमोन आरो जेननायखौ सिमान जानो हाया बे केरेक्टारखौ लाखिबाय थाथों बेयो आं गाज्रि मोना थाथों थेवब्लाबो बेखौ मिथिनानै लानाया मोजाङै देरहानाय नङा आरो देरहानाय नंला बिसोरो माने दाल' नङा उनावबो देरहानाय नंला नोंथांनिफ्राय मिथिगोन जे बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ जोंनि मोनसे खौरां बिजोङाव बिथाङा बुंथिदोंमोन स्वीकार खालामदोंमोन जे खाम्फा बरगयारिया सेनं क'क्राझार लकसभायाव देरहालाङोब्लानो BTCआव हाग्रामा महिलारिखौ बिथांखौ चिफ महरै मोनफिननो हागोन होननानै बिथाङा बुंथिदोंमोन थारैनो जानायनि बेसेबां सम्भाबना दं प्रमिला रानी बायदेवआ जोंनि बयनिफ्रायबो बैसोआव देरसिन जों मानिबोदों आइजोफोरनि बर' आन्दलनाव आइजोफोरनि पार्टिसिपेसन बाहाय लिडारशिप होबोजेननाय व्यक्ति हिसाबै व्यक्तिगत भाबै बुंनांगौ जेबो गैया खिन्थु पलिटिकेल एसेसमेन्ट बा एनालाइसिसफ्रा खुब माने गोथां बेना गोथांथार आरो रियेलिटिजों बारा लिंक गैया खाम्फाया गावनो देरहानो हाखाया जेराव देरहायोबाथ' गासिबो जायो खिन्थु देरहानोनो हायाबा मा जानोफालाय जेबो जानाय नङा दहायनोथ' बुंबाय आं बिसोर बे इलेक्सनल' नङा फैगौ 25आवबो देरहानाय नङा आरो मथा मथि BPFआ पलिटिकेल पावार जाफिननो हानाय नङा अपोजिसन हिसाबै थायोबा गावसोरनि गोसो गावसोर थानो हागोन UPPL हिसाबाव मा मोन्थोरखौ लानानै नोंथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव बे समाव बिसायख'थि दा माने जोङो डेभेलपमेन्टखौनो बांसिन लादों पिसखौ लादों सिकिउरिटिखौ लादों फारसेथिं एडुकेसन साइडआव जेरैबायदि डेभेलपमेन्ट फैदों जे दिनै नोंथांमोना नुबाय थांनाय बोसोराव चिराङा नाम्बार 1 फैबाय माबायाव मेट्रिक रिजाल्टआव आरो देग्लाय बाक्साजों चिरांजों 1 नाम्बार आरो 4 नाम्बार क'क्राझार उदालगुरि दखल खालामबावनो गोनां दङ आरो दिनै प्रफेसनेल जिखिनि स्टुडेन्टफोरनि संख्याफ्राबो बांबाय थादों डक्टर इन्जिनियार जानो नागिरनायनि बा जानायनि संख्याफ्राबो बांबोगासिनो दङ लामा थामा जाबाय स्कुलफ्रा मथा मथि 500 more than 500 स्कुल रिपेयारिं BTCआ खालामदों दा BTC ओनसोलाव आरो 1000 किल'मिटारनि बारा लामा मावबाय आरो बेनिफ्राय JJMआथ' फैबायानो दिनै क'क्राझार कलेजआ गभर्नमेन्ट कलेजआ दिनै क'क्राझार इउनिभार्सिटियाव बारस्लायलांबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पासआ उदालगुरियाव जानोसै उदालगुरियाव ट्राइबेल इउनिभार्सिटिबो जानोसै इन्जिनियारिं कलेजबो फैगासिनो दङ उदालगुरियाव फारसेथिङै नों दा माने प्राय 1 लाखनि बारा हा गैयि मानसिफोरनो हा पाट्टा होनाय जाबाय हाग्रामा महिलारिया गावनि दिनाव 18,000सोल' मानसिनो फरियालनो हा होलांनो हादोंमोन दा 1 लाखनि बारा क्रस खालामहैबाय PMAYनि न'आबो कम्पेरेटिभलि दा दानि काउन्सिलनि समाव गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मोनसे स्किम अब्लाबो जि हाराव बाहाय माने PMAYनि न' लुनाय जादों लाखखौ क्रस खालामहैनाय बिथांमोननि समाव हयथ'बा 35,000-36,000सोल' न' लुनाय जादों बेफोरखौबो जोङो मिथिगौ दा CMAYनि आन्दाराव चिफ मिनिस्टार आवास यजनानि आन्दाराव न' गैयैफोरनो न' होबावनो थांगासिनो दं जायफ्रा न' मोनाखै PMAY न' मोनाखै बिसोरनो गासिबो न' होगोन दा अरुण'दयआ बहुद खम हिनजावफ्रा मोनदों खिन्थु दा गासै हिनजावफोरनो फ्राय जायफोरनि इनकामफ्रा 4 लाखनि गाहायाव बिसोरनो अरुण'दय होनो थाखाय मोनसे फर्मुला बानायदों जे दा
रेशन कार्ड जायनि आखायाव दं बिसोरनो अरुणोदय आरो रेशन कार्ड जायनि आखायाव दं बेनोनो आयुष्मान भारत कार्ड जायनाखि 5 लाख थाखासिम माने फ्रि बिनामुलिया मोनसे चिकित्सा मोननो हायो गिदिर गिदिर बेमारनि बेफोर फैबाय थादों फारसेथिङैहाय आं हेन्डलुम डिपार्टमेन्टआव मावो SOPD निफ्राय कक्लाबारियाव हेन्डलुम मडेल भिलेज आरो क्लास्टार डेभेलपमेन्ट प्रग्राम बहुत लाबोबायानो BTC आव आरो फारसेथिङै मानासखौ लानानै मोनसे ग्रेट प्लेन खालामबाय थादों इन्टिग्रेटेड हेन्डलुम पार्क खालामनो हायो नामा बडलेण्ड हेन्डलुम मिशन सोलिगासिनो दङ एग्रिकालचार बिथिङावबो बहुत डेभेलपमेन्ट लाबोदों फरेस्ट अनेक डेभेलपमेन्ट लाबोदों बे डेभेलपमेन्टआ दिनै मानसिफोरनि आखायाव गोग्लैहैबाय नुजाहैजोब्बाय गासिबो थ' मानसिफ्रा गासिबो मिथिगौ जों दा मोनसे सेन्सास खालामबाय थादों मोनसे काउन्सिल सेगमेन्टनि आन्डारावनो बहुत हाजार हाजार बेनिफिसियारि ओंखारदों दा UPPL नि थ' बेफोरखौनो लानानै जों आवगायगासिनो दं आरो बेखौनो मानसिफ्रा नाजावदोंबो सारनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेथे नोंथाङा गोलाव सम समाज फोसाबनायजों लोगोसे नोंथाङा राजखान्थिनि बिथिङाव नुबाय थादों बे समाव आङो सारनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे सारा माबेसिमहालागै पलिटिकेल लेभेलाव नोंथाङा थागोन बा राजखान्थियारि दैदेनगिरि हिसाबै थागोन आजिरा माब्लायलाय लागोन सार आंथ' दा मा पलिटिक्सनिफ्राय आउट जाथारनाया बेसेबां सम्भब जागोन खिन्थु इलेक्शनारिं पलिटिक्सआव थानो ना थाया बे आलादा बाथ्रा आं दासिमाव मा सानदों बे टार्मा जोबनायनि उनावहाय डाइरेक्ट इलेक्शनारिं पलिटिक्सआव थानाय नंला होननानैनो आङो सानदों आरो खिन्थु पलिटिक्सजोंथ' जड़ित जागोन डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बबेहाय फिटिं जायो बबेहाय दोनो बबेहाय थाहैयो बे आलादा बाथ्रा खिन्थु नैबे दा डाइरेक्ट इलेक्शननि बाथ्राखौ आं मोनसे समाव बुंदों आरोखि बारा गोसो गैला आङो कन्टिनिउ जाबाय थानो आदारवाइज मोनसे जिनिसबो आङो एसे क्रिएटिभ फिल्डआवबो इनभल्भ जाबाय बहुतखिनि खामानि मावनो बाखि थालांदों क्रिएटिभ फिल्डआव आरो पलिटिक्सआ ओरैबायदि हेक्टिक दानि पलिटिक्सआ जे माने मोनसे आइडियल लाइफ नोङो एक्सपेक्ट खालामनो हाया दानि पलिटिक्सआव बेवहाय जोङो वार्कार बादि खामानि मावो दा सान हर जिरायनाय गैया क्रिएटिभ फिल्डआव जेबो सम गैला बाहाय थ' बेफोरखौ लाजोबनानै आरो फारसेथिङैहाय मोनसे जेनेरेसनफोरनोबो खोथा थाबाय जेनेबा गोदान जेनेरेसन फैगासिनो दं बिसोरनोबो जों लामा हगारनानै होलांनांगौ जायो लाजोबनानै साननाय फैयाखै नङा फैदों बे मोनसे टाइमावसो डिसिसन जाहैगोन बेयो आरो ओरैनोबाबो इयुथ्सफोरखौ जों बांसिन गुरुत्थ' होनाया मोजां होननानैनो जों सानलायलायदों हिसाबै खिन्थु राजनितियाथ' the political culture in various way माने either this way or that way नोङो थैजासिम थालांनो हायो बेजों माने पलिटिकेल सर्साखौ जों खालामलांनो हायो खिन्थु बे आंनि सायाव सोनारगोन खारन आं बहुत इनस्टिटिउसनजों लिंक UN एकाडेमि बर' फरायसालि गायसनबाय दा नियार एबाउट 90 स्कुल्सफोर दङ आसामाव थ' फाउन्डाराथ' कृष्ण गपाल बसुमतारीखौ लानानै आंनो फाउन्डेसन होजेनदों चेयारमेन हिसाबै आरो क'क्राझाराव बिदि एम गैयामोन अल आसामाव बिदि एफा बुरजा स्कुल गायसननो टारगेटआ लादोंमोन बर' मिडियाम स्कुलफ्रा टाउन सहराव थैलांगासिनो दं टाउनखौ टारगेट खालामदोंमोन खिन्थु बेखौ मोनसे मडेल हिसाबै लानानै स्पन्टेनियासलि मानसिफोरा बिभिन्न आफादनि मानसिफ्रा लोगो नांनानै बे UN एकाडेमिखौ जेरावबो मासरुम ग्रथ खालामनाय बायदि खालामबाय दाथ' हमथानांगौ जाहैबाय जों होबथानोबो हाया खारन बेथ' मोनसे सिंगल अर्गानाइजेसननि आन्दाराव गोलैया बियो बयबो खालामनो हायो खिन्थु जों दा मोनसे सेन्ट्रेल बर्ड दानानै मोनसे डिसिप्लिनाव लाबोनोल' नाजादों फारसेथिङै क्रिएटिभिटि होननानै बुङोबा जोङो NIB मोनसे दं उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट दङ आं बेफोरावबो इनभल्भ आरो बेनि गेजेरजों जोङो बर'फोरनि जारिमिन लिरनायनि मोनसे प्रसेसबो लाबाय थाबाय थादों आरो गोबां बिथिं दङ आरोखि दा राजनितिखौ सर्सा खालामलांबाय थानो हागोन जेबो नङा खिन्थु डाइरेक्ट इलेक्शनारिं पलिटिक्सआव थानो बानाय बा आं हयथ' बेसेबां गोबाव थाबावगोन बे मोनसे साननाया फैदों हिसाबै आं गोसो गैला बेखौ बुंदों आरो नैबे समाव आं नोंथांनिफ्राय बा रायजो राजाखौ नोंथाङा क'क्राझार आरो दरं उदालगुरिनिखौ भटार्सफोरखौ माबोरै खावलायगोन जिहेतु बिसायख'थि दा जानो थांगासिनो
दा बिसायख'थियाव आं दा UPPL नि जानानै केम्पेइन खालामदों आं UPPL निनो भट होनो खावलायगोन मानो होनबा बेवहायनो फिउचार दङ डेभेलपमेन्टबो दङ प्रेजेन्ट दङ फिउचार दङ बाहाय फास्ट गैला माखासेया फास्ट जाबाय आरो बाहाय दा नबसरनियानि ग्रुपआबो देरहानायनि खुनु सम्भाबना गैया आरो BPF दला दहायनो आङो बुंदों एसे सिगाङावनो मेक्सिमाम 2.5-3 लाख भट मोनगोन बिसोर देरहानाय नङा आरो ओंखायनो भटखौ नस्थ' खालामनाङा दिनै कंग्रेस दङ कंग्रेसआथ' आरो खुनु चान्स गैया थ' जों देरहागोन UPPLआ नाथाय बेखौ जुदि नामै गुनै बुरजा भट लानानै देरहाहोनो हायो स' बे केन्डिडेटनि बा बे MP नि जि क्रेडिबिलिटि पार्लियामेन्टआव बाङायगोन नरेन्द्र मदियाबो अब्ला बेखौ एसे इम्परटेन्स होनो गोनां जागोन आं ओंखायनो खावलायो मा क'क्राझार जयन्त बसुमतारीखौ देरहासार खालामनांगौ आरो दरं उदालगुरियाव NDA केन्डिडेट हिसाबै जिहेतु क'क्राझार आरो दरं भाइस भार्सा मोनसेखौ जों लानानै मोनसेखौ बिथांमोना हगारलायदों थ' बेनि सायाव जोंहा बहुद खोथा सोनारो हिसाबै दरं उदालगुरियाव दिलीप शइकिया बिथांखौनो देरहासार खालामनांगौ होननानै आङो खावलायगोन नंगौ बिथाङानो जादोंमोन आसामनि मन्त्रि बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौ नोंथांमोननो मिथिहोबाय बर' हारिखौ दानाय माहारियारबाद बेनि सायाव बिथांनिफ्राय मोनथिबाय राजखान्थियारि आथिखालनि जे थासारि बेनि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना मिथिबाय आरो थारैनो बर' माहारिनि जे फैबाय थानाय जे लाइमोनफोर थामहिनबा आथिखालनि लाइमोनफोर बे लाइमोनफोरा बे समाव राजखान्थियारि बिथिंजों माबायदि थायोब्ला मोजां बेनि सायावबो बिथांनिफ्राय मोनथिबाय NDFB नि जे जेलाव थानाय थामहिनबा रन्जन दैमारिनिफ्राय लानानै जाखिनि जेलाव थाबोनाय बिथांमोननि जे बख'नायनि थाखाय सरकारा माबायदि राहा लादों बेनि सायावबो बिथांनिफ्राय मोनथिबाय BTR गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव माबायदि थासारियाव बा समाव दङ खुंथाय गोहोआव थानाय जे BTR सोरखार बिथांमोना बे समाव जौगाथायनि बिथिङाव माबायदि खामानि मावबाय थादों बेनि सायावबो बिथांनिफ्राय रोखायै नोंथांमोननो मिथिहोबाय नैबे समाव नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ दिहुननानैब्लाबो बड'लेण्ड बुब्लि नोंथाङा सम होबाय बेनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ गोजोन्थों आंनिफ्रायबो बड'लेण्ड बुब्लि ग्रुपनिसिम आंनि साबायखर जासिबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां बाजास्पाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 6000398822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन